लाइक डन, थैंक यू सो मच। टुकड़ों में कुछ कर रहा है रे, क्या हो गया? हेलो हेलो, लाइक डन, थैंक यू लाइक करते रहो। मैं कुछ कर रहा रे, क्या हो गया? mana sanbai nanga hiroa hiro managaya nangni gosoआबो बोथोर जायो नोंखौ लानानै मेथाइ खनो गोसोनि लांगोनायाव नोंखौ नेदोंमोन आं समासो बारग'लांबाय नोंखौ नेयै नेयैनो लामानि लांगोनायाव नोंखौ नेदोंमोन आं समासो बारग'लांबाय नोंखौ नेयै नेयैनो। हेलो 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 साइली, हेलो मोरा, बोलो कुछ तो बोलो। लामानि हेलो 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 साइली, हेलो। लामानि लांगोनायाव नोंखौ नेदोंमोन आं समासो बारग'लांबाय नोंखौ नेयै नेयैनो। हेलो हेलो हेलो। लामानि लांगोनायाव नोंखौ नेदोंमोन आं। लाइक डान, थैंक यू सो मच अनामिका। हेलो हेलो अनन। मेक्सेल अन, थैंक यू सो मच अन थानायनि थाखाय। लामानि लांगोनायाव नोंखौ नेदोंमोन आं समासो बारग'लांबाय नोंखौ नेयै नेयैनो गोसोनि बिबारावबो बारग'लांबाय। जोंनिया मा होनो मेक्सेल अन, थेंक यू सो मच अन थेंक यू। बोरायबायलै गैला, माबोरै जाखो रोङासै आङो, मडेलफोरखौ रोङासै आरोना, डिजाइनफोरखौ बानायनो। नैलै बोरायबायसै, एकदम बोरायजोब्बाय गैला। हेलो हेलो। लामानि लांगोनायाव नोंखौ नेदोंमोन आं समासो बारग'लांबाय नोंखौ नेयै नेयैनो। ला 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 ला। हिंसाम ब्र, हिंसाम नालाय हिंसाम नङा। हा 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 ला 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 नीरे गा रे सा धिन धिन दा त्रिकत तु ना कत्ता धागे त्रिकत धिन ना धिन। लोगो बोरै जाबाय त्रिसाल
जिसको मतलब त्रितालारना त्रिताल धा धा धिनता kita kata ketigana धा गे ना टीना को धिन्ना धिन चलो कमेंट करो गाइस एवरीवन बेसमा सिमांखौ नों आंजों नुबायब्ला गोसोखौ नों आंजों नुबायब्ला फैनो नासना नोङो सानैजों संसार जादिनि आयु मा गान बिलाइ दा नोंहा तालसो ब्रायो धिन धिन ना त्रिकटु ना कता धागे द्रिकता धिन ना धिन ताल ब्रायो मेथाइनि मुलुगा गोजावलांबाय मुलुगा गोजावलांबाय समालाय रावखौबो नेबाय थाया आयौ हाय मा गान बिलाइनो हेलौ हेलौ सोर दं कमेन्ट खालामदो बोथोरा रावखौबो नेबाय थाया जिउनि फाखोनाव जिउनि मोदोमा मुलुगा गोजावलांबाय मुलुगा गोजावलांबाय ला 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 नै पाबजि मास्टारफोरना लोगो पाबजि मास्टार बाबा थांनो वा मा एसे समायना सनादा थोद समायना जालाबायनाब्रा समायना नङालै नै समायना नङा रानजोब्बाय नै दारिफोरा दारिसिनो टाइम मोनाखै खामानि मावबायबायनानैनो नै पाबजि मास्टारफोरखौ नाय होमबा नै पाबजि मास्टारफोरा लोगोफोर दुमिला मा कमेन्ट खालामदो दे सोर दङ लोगोफोर बेसेबां लानाय एयारफनालाय बेसेबां लानाय इयो बेसेबां लानाय खोन्था खाथारलै नोंसोरालाय लाइक खालामदों ब्रा नै नायनो सामखिनि इयारफनदो इमान दाङार होला आंना 1450 लादों आई लव यू होनदों आई लव यू टू अनामिका आई लव यू टू नहीं लगे पबजी मास्टर से दोस्तों लोग पबजी मास्टर दोनों है तो स्कूल पढ़े ना पढ़े तो ना पढ़े गारबाय नों थांनायगोन मानो गारखो नोंसा आदाया फरायो ने ओचबिबो होबाय नोंबो होबाय सोर सासेनाव थांनो जाबाय आं दा ओचबिना टाइमानो 7:30 टाइमावसो होयोमोनलै मा जाबावनो बिदिनो जाहैबाय ब्र टाइमानो मिलाया आंनाबो टाइम मिलायाना ब्र आरो खामानि मावनाय जायो सानाव होनाय जाया सोर सासे मोजां मोनो बेनाव थाहैदो मेक्सेल ब्र मा बुंनो आरोना तुम जरा मिसाया है ओसरमना समालाय रावखौबो नेबाय थाया जिवालाय रावखौबो अनबाय थाया फेसिलबि होनांगौलै फेसिलबि नै सेस नागिरबा जाजोब्बाय दैया साया रानजोब्बाय
I love you, Sanjina. Thank you so much. मा से समायना सना हालाय मोखांखौ देखाय मोजाङै दारा मेखाय तुम्हें कहाँ है तू मोरा संजीत मैं जंगल पे हूँ जंगल खुदुमदो दे बाजै सना संजीतनि खावलायाव दाना आंनि खावलायाव खुदुमनो दे खुदुमलाय बारा खुदुमलाबायना दा ओंखाम खहाबलाबायनो नों आङो इदि बाथाय ओंखाम खहाब नागिरालै आङो मेक्सेल ब्र ओमफ्राय वाह नाइस बोले ओ साइली सब ज्यादा नाइस मत बोलो नहीं तो मैं खाना खाने नहीं होता है मतलब ओंखाम खहाब बानायखौ माबोरै बुंगोनलै मेक्सेल ब्र खोन्थाहरलाय साइलीनो apa favorite sih ada aja मा नामखौ खुदुमदो दे बाजै सना सन्जितनि खावलायाव बा इनिफ्राय कमेन्ट रावबो आवगायला नामा लाइभ एलबिबा कमेन्ट आवगायालै बेखौनो बायो आं लाइभ एलबिनो प्रियंकल हेलो हाय हेलो नमस्कार मस्ट वेलकाम खुलुमबाय गुड इभिनिं एवरीवन गाइस आंबो रानजुबबायलै ब्र नोंसोरसो मानथिसिगोन दाना लै ब्र नै खामानि मावै खख्रा जोब्बाय नै एकदमबारे खानाय सानायनि माने खानायखौ माने इदि नुदोंथाय मिथिया आरोना खानाया इदिथ' नङा अबसे ओमफ्राय थेंक इउ सो माच आंखा फ्रेन्सिस मा सन्जित आंनि जिउ नामबालै मा होनबाय आरोना प्रियंका हेलो प्रियंका लाइक नहीं करो लाइक कर दो देखो आप लोग भूटान देखेगा ना जो देखो भूटान वो है ना वो इधर साइड में भूटान गिरता है भूटान इधर भूटान है मा हाँ केमेरा मोजां नङालै निजेयाव ओइ माबायावसो केमेरायावसो मोजां लाइभआव बारा मोजां नुनो नागिरा ओमफ्राय आं रोङा होनो ब्र मा बुङो दारना जोंना प्रिंकल कहाँ चला गया बोलो प्रिंकल कहाँ चला गया इखेबा मायदि नुगोनथाय इखेबाबो मोजांसो नुयो एसे ने साइली ने क्या बोला मेरे से बात नहीं करता है तू मोरा संजीत बाय बाय मेरा कमेंट नहीं देखता है तू बोल रहा है मोरा साली तेरा कमेंट देख रहा है ना पढ़ रहा है तेरा कमेंट भी लाइक लो होना ओंखारनोसै आगैनारना एन हाउस वाइफआ थेंक इउ सो माच एन हाउस वाइफ आब' लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जानोमोन खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जानोमोन ओंख्रिया मा ओंख्रि जानोमोन खोन्थाहरदो दे एसे बिजि आगैनारना मा खालामदों एसे बिजि होनलायलायनायलाय मा खामानि मावदों जोंना मा बुंखो एन बाजै गुड आफ्टरनून दाना गुड आफ्टरनून आंनि सना मेक्सेल बाय बाय बोल रहा साइली मोरा तू मत जाओ यार तू जाएगा ना तू मैं भी तेरा एल्बम में ऐसा ही करेगा
इसके बाद आं खारसननोसै सनजितनाव रायजोफोर नामना आंनाव खारसननोसैनो जिराय जिराय जाहोबाथ' लाबोगोन आङो आंखौ जिराय जिराय जाहोनांगोन आरो ना लायबा 7 जन न 7 जनल'लै मा खालामनो रावबो फैया माथो मानसिफोरालाय बहा खारजोबखो दैखौ देखेनायलाय दानो फैलाजोबगोन आं गैयालै रावबो सिख्लाफोर ओमफ्राय मा होनना बुंखो मुझे क्यों बाय बोला तू ही मेरी जान है छोड़ के मत जाओ प्लीज बोल रहा है हाँ साइली छोड़ के मत जाओ मैक्सवेल को साइली टेन्टुल' गेट दान्दारा ओइसबि नोंनासो टेन्टुल' गेट दादानो आंना मोजांसो गेट नङा साइली मत रो यार मोरा साइली मत रो यार देखो इतना खूबसूरत है मैं इधर चुम्मा करो ओमफ्राय मेक्सेल गै बाइन्डार ना दे ओइसबि ब्र नाबना ओइसबि ब्रलै नोंनि एलिबार थांनो हाला आङो मानो होनना बुङोब्ला खामानियानो खामानिलै खामानि मावो मोनथियाना बेसारा गैजा रोङि न'खरनिफ्राय बिलं खालामनाय जाहैबाय मा जाबावगोन जिन्दगि बरबाद मा होनना बुंगोन साइली डु इउ रियेलि लाभ मी बोलराय नोंना जनि सिंनिसो टेन्टुलान्डारना होद फाग्ला जनि सिंनि जालाबायथारनाब्रा जादलै नोङो ओमफ्राय साइलिना हास्रा हे एन बाजै होनना फलो गाइस कमेन्ट करो सिमाङाव फैनाङा रजे नों मोगथाङाव फै रजे नों एक खामानियानो बेरायगासिनो फाग्लान्डारा खामानियानो बेरायगासिनो फाग्ला नोंहा दा खामानि जोब्बायब्रा ओमफ्राय एक कुमा देदु सनजित गयार एक मा टेन्टुला टेन्टुलानो ओइ माबा मेक्सेल ब्र ओइ उसबिना टेन्टुला गेटदादा सोनोलै जाया नैना ओमफ्राय सासे स्टा जिरायना मिनि फाग्रा जनि सिं दाना होद आयौ सना आंनि दाना मा खामानि मावो दाना मिस्ट्रिलै नाट बुलटुब मारोला मारिलिनोसै आरो ना नाट बुलटुब मारोला मारिलि मिनिनि नाय मेगन जरा नोंनि अनसुलि सना माइनाव आंनि ओमफ्राय आयौ ओमफ्राय मा खामानि मावो नाट बुलटुब मारोला मारिलिलै जोंना एसपि राउडी राठौर विक्रम मैं जो बोलेगा उसको मैं करके दिखाता हूँ ना उधर सापड़ना मैं आपको कमेंट किया था कि तू ब्लैक बैक टीचर में सुंदर लग रहे हो बोला मैं कमेंट नहीं देखा तू मोरा संजय बाबा ओ साली मैं नहीं देखा था रे मतलब कमेंट मतलब कभी कभी मतलब ऐसा नहीं देखा था ना साली मोरा मैक्सेल ब्रो टेन्टुला सनजित नासो गेटदा मा नट ब्लथ बिलाइनारा नाट बुलटुब मारिला मारिलिब्रा खामानिया आंनिया ओमफ्राय मेकारनिं नामा मेकारनिंआनो जाहैबायब्रा आं नाट बुलटुब मारिला मारिनोसै आरोना कालटां टां कुलटां टां सोरगिदिं गिदिं स्राद होननाय नोङो उसबि सनजितआ हाइब्रिदसो साउथ आफ्रिकान नागिरो नुवाखै उसबि नुजागासिनो होनदार आं हाइब्रिद आला हाइब्रिदसो लाखानांगौ मिथिबायना हाइब्रिद आजिखालि हाइब्रिदसो सोलिखायो जेरावबो नों थां जानायाबो लकेल अबावथ' लकेल मोनजाबावनो गोदोनि दिनावसो लकेल मोनोमोन दालाय आरो सब हाइब्रिद गोजासो आरोना हाइब्रिद गोजा दानि जुगाव हाइब्रिद जेबो लकेल गैला आरोना ओमफ्राय आं ओरैनो गोसो थोआखै सनजित गोसो थोआखै समायना मार फाग्लाया आरोना ओमफ्राय हादबाय आरोना थेंक इउ सो माच साइलामागो ओचबि सनजित का टेन्टुलु सिखा
देखा है क्या तू बोल रहा है देखा है क्या नंगौ नंखागौ बियो हाइब्रिदसो गेद्दायानो आरोना मारिनायल' एक्सपेन्स ना मा सनजित मा मावो बुंलाय दाना माबासोलै ब्र' आङो माबासो मा होनना बुंगोन मिस्ट्रिसो मावो बिदिनो जेनेबा थिंबो दोनाय दरजा खिरखिबो बानायजोबनाय बेनिफ्राय दरजा खिरखि बानायनाय सकेट लगायनाय ओमफ्राय सिलिं होनाय सिलिंखौबो मावलाबायो ओमफ्राय बिदिनो गाथिनि जेनेबा प्लास्टार ओमफ्राय बिदिनो बिल्डिंआवबो साजा खालाबायनायखौबो रोंसाबो आङो बिदिनो आरोना जिखुनु आरोना आं 2017निफ्रायनो मावबाय आरोना मिस्ट्रि माने आङो बिजों मावलाय मावबाय आरोना थेवबो आं माने जगालि हिसाबै मावो आरोना आङो ओमफ्राय बिदिनो मावा आरोना आङो बेनिफ्राय मोरा संजीव बोल रहा है देखो बबीता कितना खूबसूरत है इधर चुम्मा करो ओमफ्राय लाजिलायो फाग्लायानो दाना लाजिनांगौथ' आरो एसेनो लाजिया बोरजानो मरा उचबी स्टप यार होनदों आरोना खानाया गोबाथार दंना सया बादिसो होनबालाय आं सनजितखौ उचबिनो आरोना माने आंना खानाया खेनसे हखांबायलै खानायाखौथ' गोबा जाबाय आरोना आंना खानाया खेनसे हरबाय नालाय मोरा संजीव बोल रहा है बबीता मोरा ओमफ्राय उसबे मा होनखो साइली हाँ संजीत आपने ही दिखाया हमको बोल रहा है मोरा उचबी कब देखा रे मैं तुझको संजीत मोरा को सब लोग सुम्मा दे दो हाँ सुम्मा दे दो लाइक करो सुम्मा करो एक बार ओमफ्राय सोर दङ मोजां फरायब्रा दाना मोजां फरायब्रा दाना आं बारा रोंलायलाङा फरायनो खानाया गोबाथार दंना गैया बादिसो मोनबायलां आं सनजितखौ उचबिनो आरोना खानाया गोबां साला खानाया माने माबा मा होनना बुंगोन थाख्लु हुखांबाय आं खेनसे मिथिबायना जोंहा फादार थैनायाव ओमफ्राय खानाया गोबा जाबाय होननानै दारिखौ नुवाखै नोङो दारिखौ मानो गैया जानांगौ दारि गोनां मिथिबायना दोस्त मतलब क्या बोला मा जायगा मोनलाय र' चेन्नई में काम करने के लिए गया था ना चेन्नई में मतलब जो ऐसा मुंह नहीं ऐसा नहीं होगा ना वो बच्चा बोलेगा ओ हिंदी वाला बच्चा काम करने के लिए आया ऐसा बोलता है इसलिए ऐसा मुंह और ऐसा होना चाहिए ओमफ्राय क्या बोला मोजां फराय ओके संजीत बुड्ढा है देखो कितना खूबसूरत है तेरा हस्बैंड टाकला है रे बेनिफ्राय अच्छा मोरा संजीत तूने देखाया मोरा अनामिका अन ब्लू होलाय फाग्ला दारा ब्लू ने ओके ब्लू होबाय दे इसके बाद बेलेग खानाय संजीत नारा एमटि वाव ना दाना हाइलाइट खालामना होनोसै र' शर्ट फिल्म हिरो बायदि नुलायलांथारबाय एगा ओमफ्राय ब्लू मद द मोरा उचबिको मोरा संजीव राय जोंना एमटि फैदों मोस्ट वेलकाम ब्रदर एमटि मेरा एलबी में सभी को मोस्ट वेलकाम दोस्तों और बोलो कौन क्या कर रहा है लाइक नहीं किया तो कर दो सोर दं दे कमेंट खालामदो लोगोफोर एवरीवन गाइस और कौन नहीं है कमेंट कर दो प्लिज इसके बाद ओमफ्राय भिडिअ कमेन्ट खालामदों आंबो कमेन्ट खालामफिननो हाया जाहैबाय नालाय एलबि बा ओमफ्राय वा कुत्ता की साथ नाइस बोल रहे हैं हाँ मेरा है कुत्ता कालिया नाम है इसका साइली मत काटो कमेन्ट खावलायाबो जा समायनाखा खुदुमथावथावखा सनाया दाना आयौ मा बुंखायो आं अनल' दै एमटि अके ओचबि सनजितखौ बारसिनदो दिनै होनदोंना एमटि मिनिबाय आरोना हाब आंखौ बारसिन नागिरलाबायबायलै खम जामेला जागोन नोंसोरजों गुलु सां मादों होमबा खानायखौ एकदमबारे ओरै सिनांसिगोनलै
आं माने गोदो बिराद खानाय सोलायोमोन आरोना गोदाय लाला ओमफ्राय जोंना बेनिफ्राय बारसिनगोन र' मेक्सेल दारना होत्स अनन ओमफ्राय हेलौ अंकि लाइक दान दारना अनानायमोन लाइक दान ओमफ्राय दारियाबो समायनाथार आसोलना दारना एमके भैया हेलो हेलो हमबाय सालिने बोला वाव वाव कुत्ता के साथ नेस्टिंग हुआ संजित ब्लैक मैक्सेल हम एच बी एम बी के हेलो हेलो मोस्ट वेलकम एम बी के ज्वाइनिंग मी बोल रहा है ज्वाइनिंग हो जाओ एम बी के साथ उठाने में समायना सबिता ने बोला सुपर हीरो थैंक यू सो मच थैंक यू लाइक डान कर दो ओमफ्राय जावदों एचबी दारा जावदोंथाय एचबिया आंनाव गैयालै जावाखै मा जावनो उमबारनि ओमफ्राय उमबार न'आव दङ हाबिले मिथिया ओमफ्राय आरो मा बुस्थु साइलिया नों ना सन्जित दारना अबाव दं नों अंकिनाव दादा आंनि माबा दं केनेलाव दं नै केनेलि आरोना ओइखे आरोना जोंनि न'आ ओइखे जाया आरोना माने जोंना माने दुब्लि बारियाव आरोना आं दुब्लि बारियाव दङ आरोना नै ओमफ्राय लोगोफोर खोन्थानांगौ र' दुब्लि बारिखौ नै दुब्लि बारियाव दङ दुब्लि बारियावसो दङ आरोना नै केनेल आरोना केनेल दुब्लि बारियाव दङ आरोना इसके बाद हेलो प्लीज ज्वाइनिंग मी बोल रहा देखो एम बी के साथ ज्वाइनिंग हो जाओ दोस्तों जो नया है प्लीज एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ प्लीज संगीता ने बोला मी हंस रहा है एमटी ऑन थैंक यू सो मच सबिता अंकी हेलो हेलो सबिता नोंखौ सुमिता फाग्ला जाबायनोलै नोंखौ नांगौ गासिबो सिङाव ओमफ्राय दे कौन है प्लीज कमेंट करो हेलो गाइस मैं कुछ भी नहीं खाता है ना इसलिए मेरा पूरा अच्छा दाद है मैक्सेल बोल के ऐसा है देखो कुछ भी नहीं खाता हूँ मैं दारू भी नहीं पीता हूँ सुपारी भी नहीं खाता हूँ सिगरेट बारा कुछ भी नहीं मतलब यूज़ नहीं करता इसलिए मेरा दाद बहुत अच्छा है इसलिए मेरा दाद बेनिफ्राय ओइ सना दारा मा बुं बरिया खा जायगाया दाना अके आदसा माने माबा आरोना इयो केनेल आरोना नै माने मा बुंगोन केनेल आरोना नै जिरायना थानो आराम आरोना नै केनेल आरोना जिरायना थानो आराम आरोना नै इयावनो एकदम पार्टि जाफैबाय थायो आरोना मानसिफोरा मोनाबा लोंफैयो बेनिफ्राय साइली बोलो मोरा संजय बोल रहा है साइली मोरा हाँ साइली साया बन की तेरा पास है हो साया बन की तेरा पास हो गया तेरा पास है बोल रहा है देखो मैक्सेल ने क्या बोला है हाँ ऐसा मा बुङो ओंखि नों दाना मा बुंदों ओंखि नों आं मा बुंदों आं जेबो बुङाखै ओमफ्राय स्मिथ टीटुल टीवी हेलो ब्रो बोला हेलो जो मेरा से नया है ना प्लीज मुझे सब करके मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट्स करके जाओ मैं आप सभी को एलबी बंद करने के बाद पूरा बैक सपोर्ट करेगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों बोलो जान कितना प्यार करता है तू मुझे बोल रहा है ओ साइली देखो मैक्सेल को कितना प्यार करता है बोलो ऑन ठीक है साइली बोला मैक्सेल ने मैक्सिल विशाल कहाँ है यार बोल रहा है थांसै आमाय इसके बाद एवरीवन 200 करता है मोरा मैक्सेल बोल रहा है ऑन सबिता मास्टार मावो नाब्रा सबिता मास्टार एदावनानै दालाखा सना एनएन जोंना एमएन बड' अफिसियेल अन थेंक इउ सो माच लाइक खालामनानै सापर्ट खालामदो लोगोफोर एसे अनसायदोब्रा अनसायदो मुझे नहीं मालूम साया सिर्फ तुमको मालूम है तेरी बिना किसी की खबर नहीं करता बोल रहा है बरे अन थेंक इउ सो माच अन थांनो थाखाय
बुजिनाय जादोंलै हामनो रोङाखै ओमफ्राय जोंना साल्टे एम एन देरना मुझे कब रिटर्न करेगा तू मोरा संजीत तेरे को का 1 साल के बाद रिटर्न करेगा मैं अन सबिता अन ओमफ्राय साल्टे मेक्सेल मा जाखो साल्टे नाजाना साल्टे मेक्सेल मा जाखोनो सिमिन दैसायाव नोंनि बे दुगैनाय दै गाथोना बेसे मोजां बेसे सुदेम देग्लायनि बैसा ओमफ्राय साल्टे मेक्सेल मा जाखो साल्टे नावदों थालिर फस्ला आरो फस्ला ले साल्टे एमएन नों सालायदो थालिर फस्लानोलै थालिर फस्ला माबाना मेक्सेलनि ओंख्रिया आरोना दै सारफैदों लेट्रिन सन दाना अके दै सारफैदों आरोना मोसालाय फंबाय एसे दा आं मोसानो रोङा ना लाजि मेथाइ खननो बाहागोन आं नाथाय मोसानो लाजियो आं बिराद लाजियो दिनैसिम बैसागो मोसाफेराखै आरोना आङो नङाबा मोसागौमोन सनजित पागला हे मेक्सेल मरा हे साल्टे लागाव नै साल्टे नै नोंनाबो दङ दावराया बिरबोबाय नै गोथावलै साल्टे मेक्सेल गोथाव हिन्दी सं गाव मरा सजित लाइक 10 kg लाइक साल्टे अके थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय नै साल्टे नोंना दावराया नोंखौ नागिरगासिनो बहा थांनो नोंलाय उरां फारां लालें लालें ला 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 प्यार करता है साइली तुझे इसलिए नाराज है संजीत तुमसे साइली दारना हो सुमिदा मिनि बेराजना साल्टेया ओमफ्राय मोरा बिबोनां लाइक दे दो मोरा संजीत को बोल राय हेलौ अंकि सुमित मा खालामदों एमएन मिनिबाय ओमफ्राय जोंना अनामिका बसुमतारी अनन दं ओरैनो सबिता गिन्दारा बा साल्टेया आंजोंबा रायलायलायाखै सिख्लाजोंबा रायलायग्रोबाय आरोना ओमफ्राय एमएन अन थेंक इउ साइलि नांबाय आरोना नै जोंना नै सैमा खोनाया होनबा आंनि सैमा कालिया मरा कालिया क्रेकसो जोंना सैमाया बारा माथो रोङालै सैमाया आंना साइलि बाजै साइलिखौ जाय नोजोर होयो बेखौनो बाथोन सेफ्लेना सावना जागोन आं दा साइलिखौ जाय नोजोर होयो बाथोन सेफ्लेगोनोलै नै सावना जागोननो पता नहीं मेक्सेल पुश संजीत को करता है कि नहीं बोलो होनदारना ओंखि आंबो जिरायदों दारा बारे ओमफ्राय जोंना साल्टे नांदारा नै जोंना एमएनआ मिनिबायाना जोंबो रायलायदोंथ' साल्टे नारा नोंहा एसे सिख्लाफोरजों रायलायग्रोनाया एसे आरोना ओमफ्राय माथो मोसौ लाफालायखो खिन्थाना मोसौ लाफायाबा जायाना ओमफ्राय अके आं खिन्थाना नै मोसौ दामब्राया माबायदि साला मोसौ दामब्राया माबायदि खारबोदों नै माबायदि खारबोदों नै तू मिले संगस में ना बिफांनि लांगोनायाव नोंखौ नेदोंमोन आं समासो बारग'लांबाय नोंखौ नेयैनो एमएन अन क्या बोला मेक्सेल तूने मुझे ओए संजीत बोलो मेक्सेल क्या बोला बोला है मेक्सेल ने साइली को जिसने नजर करेगा मतलब प्यार करेगा ना इसको मतलब एकदम मतलब कीमा बना के खाएगा बोल रहा है कीमा इसके बाद संजीत को छोड़ मुझे लाइन ले लो तू हर दुनिया का सिखिला दे दूंगा साइली आं बारा अन लागाव संजय खिन्था एमएन अन साल्टे थांफिननोसै आं अब्ला दारा थांफिनाब्रा साल्टे
साइली मिनिबाय मेक्सेल मना दाना मैं क्या बोला मैं क्या बोला मैं ही तू तेरे लिए दाना मेक्सेल साल्टे एमेन गुमै दाना बारे गुमै साल्टे खारबायलै आंबो न'आव थांनांसिगोन दालै मोनाबाय नै कहे बड़ी बड़ी और तुम ला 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 इसके बाद हम लोग का क्या बोला ओए सुमित साल्थे मा खालामदों सुमित साल्थे मा खालामदों बेनिफ्राय औ सुमित साल्थे मा खालामदों ना जोंना भिजिट फैदों आरोना भिजिट प्रडाक्सन ब्र गुड इभिनिं फ्रम बाक्सा थेंक इउ सो माच गुड इभिनिं भिजिट ब्र ओमफ्राय नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा आंखौ साब खालामनानै आंनि लं भिडिअ कमेन्ट गारना गालांबानो जाबाय ओमफ्राय नोङो एलबि बन्द खालामनानै नोंनो बेक सापर्ट हरगोन सुमित माबा भिजिट बेनिफ्राय हा मेक्सेल आइ लाभ इउ होननांबाय नै मेक्सेल दासो फैदों आं साल्थे डिउटिनिफ्राय दाना अके डिउटिनिफ्राय आरोना साल्थे नों मा मावो खोन्थाया बारा गावहा बुलु बुला अफिसावसो थायो नाब्रा साल्थे नोङो बुलु बुला अफिसाव ओमफ्राय साहा लोंनो दे आं खिन्थारा साहा लोंनो दे साहा लों Kalian? Kalian. Rengal lihat mira semia. बेनिफ्राय मा होनना बुंखो जोंना आई लाभ यू टू जानू कभी छोड़ना मत जिंदगी भर में तेरा साया बन के रहेगा वाव अच्छा जोंना जि बसुमतारी हेलो हेलो दारा गुड इभिनिं जि बसुमतारी हेलो हेलो मस्ट वेलकाम अन डान दे सना अके साल्थे नों ना गलपारा ना साल्थे दारना खनबले थांसैलां थले मोसौआ बेनिफ्राय औ अयो हटेलाव जब दारा अयो हटेलाव आरोना बिसना सिसना बुगारला होनाब्रा ताले ओमफ्राय दिल है क्या तू दिल खाया और तू दिल लगाने की बात करता हो गोरबो मिजिं मेक्सेल साल्थे औ नारना मेक्सेल साल्थे औ नामदार जोंना मेक्सेल साल्थे औ नामदार ना आंनि भिडिअ एसे नायना होदोब्रा गावसा भिडिअखौनो आंनिखौ कमेन्टल' हरो खोमालै एसे फुल नायाखोमा बेलेगफोरनियालाय माथो 50 जन गाहाम नायबानो 1K भिउस बारो आंना 50 जन नायबाबो 1K खौनो भिउस थाङा मानसिफोरा आंनिखौ कमेन्टल' हरो खोमालै ओमफ्राय मरा बेबो नां इयो हटेल स्टप किया होता है ना आयो इयो फ्रि ना सुमिंदार ना comment. माना बुंगो साइली बाजै सॉरी बोल रहा है भाई मैं पैसा पानी बारूंगा साइली दुखी मत होना अंदरना मेक्सेल साल्टे वो नारा ओ थांबाय गोरबो बिखा बायग्लिलाङो सना नोंखौ मोनायावबो गोसोखौ हमथा थागोन आं नोंनिफ्राय आंबो गोजानाव
सना ओइ सना मानो ओंखारो बिखाया मानो फैयो मानो बे समा मानो ओंखारो आं थांबाय दं सुमित साल्टे किंगारना अनामिका अन फै साल्टे मेक्सेल दाना मेरी जिंदगी किधर बेकार भी जाएगा दर नहीं लगता क्योंकि मैक्सेल ही साया की तरह मेरी साथ वाओ सोमा मर जाएगा रे मैं समालाय रावखौबो नेबाय थाया बारदै सिखोला नों आइदै तू मेला जिंदगी है मैं अकेला है हम सुपार सं ना ओमफ्राय अनन आं कमेन्ट फरायला दै मेथाइ खननोसै नामा मैं कमेन्ट नहीं पड़ेगा गाना गाएगा बोलो क्या गाना गाना है हम दिल की धड़कन में रहती है बाहों में आ जाओ सपनों में हम दिल की धड़कन में बाय दे मेथाइ खनसै आं मा ओंख्रि जायामोन ओंख्रि दहाय सनाव सुमितनो नोंखौ गोसोखांबाथाय मानोबा लिरनो फरायनो गोसो जाथारा अनजालि सना अनजालि सना अनजालि मोना नोंखौ गोसोखांब्लाथाय मानोबा लिरनो फरायनो गोसो जाथारा जायासैलै ला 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 अनजालि मोना नोंखौ गोसोखांब्लाथाय मानोबा लिरनो फरायनो गोसो जाथारा आइदि ला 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 हाँ साइली बेबी दिल धड़कन है मादामखौ दानबाय आं ओंख्रि फिरफिला गयारि नामा मोन ओंख्रिना दोनबाय आं ओंख्रि फिरफिला गयारि नामा मोन दाना comment guys comment सोर दङ कमेन्ट खालामदो बे समा मानो फैयो बिखाया मानो बोदोर जायो इन्सटाग्राम दंना गैया सबिता दारा दंना गैयानो बे समा मानो फैयो
बिखाया मानो बोदोर जायो आंनि गोसोआबो नोंखौल' सानो बे समा मानो ओंखारो बिखाया मानो हायो आंनि गोसोआबो नोंखौल' सानो सा सा गा रे गा सा गा रे गा मा हाय रे मेरा दिल चुरा के लेके गया वाला मक्सेल मैक्सेल तेरा दिल चुरा के लेके गया सा गा रे गा मा पांग दा नी दा दा फिल्टर चेंज करो मोरा संजीत नहीं करेगा चेंज साल्टे दारिखौ हा लै नारा दारिखौ हाथ'वा साल्टे हागोन र' एसे दंबावो आरोना दारियानो टाइम मोनाखै आरोना सा गा रे गा सा नि दा मा पा गा रे गा सा गा रे गा सा नि रे गा गा रे गा रे गा सा हेलौ हेलौ गाइस कमेन्ट खालामदो सोर सोर दङ फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय नेना थागोन आं नोंखौ लाना ना ना ला ला क्या हुआ संजीत तूने तू चेंज करो यार बोल रहा है साली मोरा अभी मैं ब्लैक में हो गया रे साली देखो नोंखौनो सानै सानै गोसो अहाया ओंखि गोथाव ओंखि नारना मेक्सेल मरा गिदिर गैया मालुमनि नोंखौनो सानै सानै गोसो अहाया माब्रै जाखो आं गावखौ मिथिया फाग्लासो बोरबाय नामा नोंनि सना चुरा दो वाला चुरा दो क्या दिल जलने वाला जला गया ओं आं मेथाइ जादों ओंखि मामि लाबोनाय दसा एन चिकेन एन मम' ओंखि दाराव गोथाव बाबारे आंबो मम' बानायनो रोङो मिथिबायना मम'नि बुस्थु थाबा सब मम' बानायनो रोङो आङो एकदम स्पेसियेल मम' बानायनो रोङो आं मिथिबायना आं दुगैनि दुगैनो साल्टे अके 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 सुमित थेंक इउ सो माच थेंक इउ साब खालामनो थाखाय सब थेंक इउ आं दुगैनो दारना मेक्सेल साल्टे आं दुगैनो अके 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 फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय नेना थागोन आं सना नोंखौ सोनिया हेलो हेलो सोनिया हेलो हेलो हाय हाय हेलो हेलो मोस्ट वेलकम मेरा में स्वागत है साइली बाजै बाय बाय बोल रहा है सुमित बाय बाय थैंक यू सो मच सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच और इसके बाद क्या बोला इसके बाद बोला है अन जोंना मेक्सेला अन थैंक यू सो मच दे कमेन्ट खालामदो सोर दङ गोसोनि बायजोआव गोसोनि बेमाराव नोंखौनो गोसोखाङो गोसोनि नोजोराव गोरबोनि आयनायाव बिथिं बिथिं नोंखौनो नागिरबायो नोंखौनो सानै सानै गोसो हाया माब्रै जाखो आं गावखौ ओंखि सुमित चलते दाना नाई नो कि नो बात नहीं जानते हैं सपने की
रास नहीं लगे वाव सुमित औ साल्थे सुमित ना औ सुमित साल्थे नामदों औ सुमित साल्थे अके सुमित बाय बाय नामदों जोंना साइलिया सुपार सं खिन आरोना मानसिफोर खोनानायखौनो गोसा गायगोना एकदम गोसा गायनाय आरोना धागे नाति नाको धिन्ना धा धा बावजोब्बायलै मिथिबायना एकदम प्रेक्टिस खालामनांगौ जाबायना धिन धिन धागे त्रिकटतु ना कत्ता धागे त्रिकट दिन ना दिन धिन धिन धागे त्रिकटतु ना धिन धिन ना धागे त्रिकट दिन ना दिन मा खालामनो गोदाव सोराव आरोना जिंदगी क्या करेगा रे बोरिंग लाइफ बोरिंग क्या करेगा बोरिंग लाइफ बोरिंग फिल्टर चेंज करो मोरा फिल्टर क्यों बोलता है रे साली कितना फिल्टर चेंज करेगा देखो अरे थांफे ओमफ्राय देखो फिल्टर कितना चेंज करेगा साली मोरा इसके बाद जोंना मा बुंखो ओंखि फैदो ओंखि सुमित नारा सुमित ओंखि ओमफ्राय हा र' 1 मिनिट साली तू क्या चाहिए बोलो हर दुनिया दुनिया की किसे लाखे लाखे दूंगा बाहर दुनिया का किसी का लाख दूंगा अच्छा अच्छा बाप रे साली मांग लो क्या चाहिए साली मांग लो सबिता सोनादा ना मिक्सेल एमबीबी एमएमबी को चाहिए बोल रहा है अच्छा ऑन एमबी एक्सप्रेल एक्सप्लेन हो गया बिल हाँ भाई बुढ़ा हो गया ना इसका मतलब टेंथलो नहीं अच्छा नहीं है इसका मैक्सेल अंकी माँ अंकी जामुन जाओ अंकी जामुन come on guys नेना थागोन आं सना नोंखौ ओइ दानि सिख्लाफोरनि हाथाया माथो माराम जानाय थाजोबोनोलै मानो होनबा बिसोर बिराद बायदिसिना बुस्थु जायोना नै जोंफोरनिखौ नाय बेलेग गुफुर टिक्काखा आरोना आंनिया माने आं जेबो जायाना गुटखा सुटखा आं जेबो जाया मिथिबाय आं क्लासिकेल मिउजिक सारेगामा सोलोंदोंमोन आरोना आङो 2016 नामाव सोलोंनायमोन आं मिथिबायना बुहुत खस्थ' खालामदोंमोन आं फैसानि प्रब्लेमाव कमप्लिट खालामनो हायासै आरोना आं सारेगामाखौ बिराद गोसो दं आरोना दायो मेथाइ खननो जुदि सोरबा 6-7 हाजारसो गारगोन ना एकदमबारे मेथाइ बानायगोन आं मोजांनो ओमफ्राय आं अन दं दे मेथाइ जादों खिन्थु आंबो नै मेथाइयावसो दङ थालिर फस्ला अनला दाउ बेदर सबिता ओमफ्राय नोंसालाय होनदों सिखार जायो सिख्लाफोरा सिकर जायो सिकर जायोब्रा सिख्लाफोरा हाथायफ्रा एकदम आरोना जोंनि गामियाव ना मा होनो मतलब सिकर मतलब एक लड़की इतना मतलब कम से कम 15-16 ईयर्स का है मतलब सिकोर खा के मतलब 15 में ना मतलब इसका मतलब कुछ हुआ है अभी मतलब सालाय बिजौआव ना सिथर जादों आरोना सिथर बायदि जादों ओमफ्राय मालाबा समाव ओरैबायदि जायोनो सालायानो गिदिङानो सालायखौनो हाथायजों अरफ्लालायनो सालायानो लावनानै बोरैबा अख्रेबलायनो सालायखौनो इदि दा अपारेशन खालामनांगौ मिथिबाय सालायखौनो बा सानना नाय अभी ऑपरेशन करना पड़ेगा बोल रहा है इसको जीवा को संजीत तू बताओ मैं किस शादी करूं बोलो टाकला है ना तेरा तेरा तो ऑलरेडी टाकला हस्बैंड है और फिर भी सेकंड हस्बैंड के लिए वो मैक्सेल है ना मैक्सेल के साथ शादी करो अच्छा होगा मैक्सेल बहुत अच्छा है रोज नहाता है साली शादी करो इसके साथ आ जाओ मेरी बाहू में सालिया थैंक यू
ओमफ्राय सबिता माथो रिप्लाय होआसैनो सबिता मेथाइ जादोंनो फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय ओइ ओमफ्राय जोंना नै थारुन फाग्ला फैबाय नै लोगोफोर थारुन फाग्ला लै फाल्थु गैला नै लोगोफोर जोंना थारुन फाग्लाया एलबि होगासिनो दं नै साइली इसको चाहिए तो बोलो साइली इसको हाँ हेलो आलू ले लो ओं हेलो आदा ओं बुंलाय हा ओमफ्राय बोरै खबर सबरालाय दासान्दिलाय दङलै आंबो नै दङ बिदिनो मिस्ट्रि मावो दङ बिदिनो थिगानो दङ दासान्दि बर्थमान मोजाङानो दं आरोना दंनायालाय फैनो रोङोलै रोङो ओमफ्राय दा सोलाबाखैलै मिस्ट्रि मावबाय थादोंना फैनो थांनोलाय रोङो ओमफ्राय दालाय फैबालाय रौतायाव फैबालाय ओरै हाबफैबानो जाबाय उदालगुरियाव ओमफ्राय दासान्दिलाय मा मावगासिनो दं आदालाय ए बिदिनोलै आंबो नै मिस्ट्रिसो मावगासिनो दङ उफाय गैयालै सिनायो सिनायनायालाय सानैसो होलाय हेलौ मादै आइया दखानखै थांदों फैयाखै साहा लोंनो थांदोंमोन फैयाखै दाबो गिदिर माने बिदिनो जाबाय जानायालाय आङो फरायनाय गारबायलै आं सेकेन्ड इयारावनो गारबाय आं माबायावनो गारदों 2018 कर'ना जायैनि सिगांनो गारदों आं फरायनायखौ सेकेन्ड इयार मोनबायमोन आरोना सेकेन्ड इयाराव गारबाय आङो ओमफ्राय सासेया फंबायाबो बिए फरायबायमोन ओमफ्राय डिग्रिमोन आरोना ओमफ्राय गैला गारबायबो थांगोन र' आइया थांनाय नङादांलै माबा न'खौनो गारनानै थांनो बायो आरो मेगन नुवा मा नुवा होननानै आङो दासान्दि माबा मिस्ट्रिसो मावगासिनो दं मादै मिस्ट्रि मावगासिनो दं ओइ गामियाव माबा टाउनफोराव मावो गामियाव बेफोराव मावलागासिनो आरो थांगोन र' मालाबा थांगोन सोलाबबा थांगोन माने दा साननैसो सोलाबाखैना ओमफ्राय बोरै खबर सबरालाय नोंसालाय मादै ओमफ्राय माबायालाय नानियालाय आङो जिखुनु सानै नुबोदोंमोन आरोना आं उन्दैयाव थांनायाव ओमफ्राय दाबा बेसे गिदिरखौ आं नानिखौबो नुबोदोंमोन नोंसिनिखौ ओमफ्राय
ओं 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 इ ओं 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 जागोन दे मादै ओमफ्राय आदैयालाय न'आव गैया होमबा ने? ए ओं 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 जागोन दे ओं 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 उम जोंबो आरो उन्दै उन्दैयावनो थांनाय ना ओमफ्राय जोंबो ओमफ्राय जोंहा बाबा थैनायनिफ्राय आरो थांनायबो जायासै ओमफ्राय बिदिनो नाम्बार साम्बार गोमाजोब्बाय आरो ना खमसे खम गोबावानो जाबाय खोमा 7-8 बोसोरसो जाबाय खोमा ने थाङियानो थ' 7-8 बोसोरसो जाबायना थाङियानो थांगोन र' आं थांगोन र' सोलाबाखैना बे नाम्बारा माबानिखासो मा होनो ओइ जोंहा आब'निखासो बे नाम्बारा नै आइया फैबाय आइजों रायज्लायनोबा मादै नै रायज्लायलाय हेलौ ओ मतलब मेरा मतलब फैमिली का कॉल आया था मतलब मेरा मेरा फादर का मेरा फादर का भाई का वेब मुझे फ़ोन किया था मतलब इतना साल हो गया मतलब 2017 सॉरी 2015 2013 में ही बात किया था 2013 में बात किया था 13 14 15 16 17 18 19 20 21 22 देखो कितना साल हो गया बहुत साल हो गया आज से बात किया मतलब सोर बेलाय खिन्थाना माबामोन जोंहा फादारनि फंबायनि हिनजाव आरोना जोंहा फादारनि फंबायनि हिनजाव आरोना दिनैसो फन खालामदों खमसे खम 2013 रायलायनायमोन आरोना ओमफ्राय दिनैसो रायलायदों आरोना 2013निफ्राय दिनैसो रायलायदों माने जोंहा बाबानि खानदान बंस' आरोना गफुरनि आरोना दिनैसो रायलायनो मोनदों आरोना ओमफ्राय रायलायहरबाय नालाय रायलायबाय आरोना नाम्बारबो गैयानो आरोना ओइ जोंहा सिस्टारनाव खालामदों आरोना मोरा सुनजित कॉल करो अभी मोरा शैली मोरा बबीता ओ मेरा मतलब रिश्तेदार है मेरा पापा का रिश्तेदार मेरा पापा ना 2016 में मेरा पापा मर गया था ना 2016 में मेरा पापा मर गया इसके बाद मतलब मेरा पापा का कितना भी रिश्तेदार है ना कभी रिश्तेदार से बात नहीं किया था लेकिन आज से बात किया तो मुझे कॉल कर रहा था लेकिन आज मैं आप लोग के सामने लाइव बात करके देखा है मोरा संजीत कॉल करो अभी बोल रहा है मतलब मोरा शैली पयला पयला माया बीएम हेलो मोस्ट बीएम हेलो सभी को मैं मोस्ट वेलकम इसके बाद मेरी को कॉल करो संजीव बोल रहा है तेरा नंबर नहीं ना मेरे पास किसे कॉल करेगा मेरा बाल ना पहले इतना लिया था इतना लिया था मेरा बाल इसके बाद कमेंट करो एवरीवन गाइस संजीत प्लस बबीता बोल रहा है नहीं बबीता तो ऑलरेडी मतलब इसका 3 बच्चा है बबीता तो इसका बुद्धि हो गया ना और गुलू गुलू करके मतलब इसका क्या बोलेगा इसको बीएम तू ले लो बीएम तुम तेरे को मैं फ्री दिया है बीएम तू शादी करेगा ना तो मैं चूर है ना चूर बॉयलर दे देगा मैं 10 बॉयलर दे देगा 10 किलो बॉयलर गिफ्ट देगा मैं तेरा शादी में संजीत बीएम को बुढ़ा बोलो हाँ बीएम बुढ़ा होने से क्या होगा बुढ़ा होगा लेकिन दिल ना बुढ़ा नहीं होता है दिल इसके बाद संजय प्लस बबीता इक्वल साइली बोल रहा है थैंक यू सो मच एवरीवन गाइस कौन है मुझे सपोर्ट करा इतना अच्छा लगा आप लोग से बात करके और बोलो एनी अदर पर्सन कौन है कमेंट संजीत बीएम को मरखा बोलो मरखा का मतलब क्या है गुड नाइट बोल रहा है गुड नाइट क्यों बीएम आई लव यू टू बीएम देखो सबिता ने आई लव यू बोला तेरे को सबिता भाई सोर सासे आं इसोरनिखौ नुवाखैमोनथ' आं बैसानिखौसो नुदोंमोन मतलब माला लाबोखोनो मुझे अच्छा नहीं
नहीं लगा संजीत, क्यों अच्छा नहीं लगा? अच्छा लगेगा, क्यों? जगिता नार्जारियानो गुड इभिनिं ब्र होननानैल' थांलै जोंना जगिता नार्जारिया गुड इभिनिं सापर्ट खालामदो जे आब' सना अननानै प्लिज फंबाय सानोब्ला सापर्ट खालामदो दे अननानै सापर्ट BM ने बोला सबिता प्लस संजय ए सबिता जो पर्सन मुझे आराम से मैं जो बैठ के खिलाएगा तो मैं ऑलरेडी एकदम बड़े आँख बंद करके सिग्नेचर दे देगा, मैं शादी करेगा बोल के। जो पर्सन मुझे अच्छा मतलब मैं आराम से ऐसा सो के खाना खाने की मिलना चाहिए तो आराम से शादी करेगा। किसके लिए शादी करना है करेगा मैं। इसके बाद BM मोरा हीरो बोल रहा है। वैशाली ने बोला BM को मरखा बोलो संजीत प्लीज आंगनी सोना। और मरखा का मतलब साइली लोंगफाई खान का मतलब क्या है रे? गाइस लोग लोंगफाई हामबाय पाइकलाम एवरीवन गाइस हामबाय पाइकलाम खुलुमबाय नमस्कार मोस्ट वेलकाम एवरीवन गाइस। नयेल ब्र मा खालामबाय दङ? नयेल भिडिअ बानायलाबायनानै हरदोब्रा एसे रिल्स बानायलाबायनानै हारसा हिन्जाव सासावनो फारि फाननाय सना सारि फाननाय साइली लेट टुलू बोल रहा है BM ने ले टुलू का मतलब क्या है? मोरा BM पागला है क्या करेंगे बोल रहा है। मोरा संजीव बोल रहा है BM ने। प्रांजित मोरा मेरे को शादी करो प्लीज बोल रहा है BM। शादी करो देखो सबिता है ना, सबिता को जना अनामिका अन नयला जना जागोन दे दारना। रेमालि फैदों। हेलो रेमालि मोस्ट वेलकाम। नै रेमालि जोंहा माबा मा होनो फेमिलिया फन खालामदोंमोन नोंसिनि न' खाथिनिया मा होनना बुंगोन सोरबा माथो फिसाज्लाया हाबा हिनजाव लाबोबायनो। रेमालि नों सिनाया सोर हिनजाव लाबोखो? एसकिबा दहायनिखौ खिन्था दहाय मा बुंदोंमोनलाय देलाय खोन्थालाय। लागाव इन्जय दारना लागाव हिर' थार मालायसो दार नङा। सबिता कल मी मराना सायावनो फारि फाननाय आदा फारि फाननाय नोमाया गिरो हारसा हिन्जाव ओमफ्राय सनजित ओंखि रिमालि प्लास सनजित होननानै BM ने मरा BM टेन्टल गेट दा सनजित ओंखि सोरजों रायलायबाय थाखो होनना नोंसोरजोंनो रायलायदों नोंसोरजोंनो। ओमफ्राय मैसो हिन्जावा माबायदि दाना सोर लाबोखो होनना ओइ जोंहा माबानि मादैनि फिसा जोंहा आदैनि फिसाला होनोलै नोंसिनि गामिनि खाथिनिया बरपुख्रिनिया मैसो हिन्जावा ना माने मोदोम गिदिरखौ होनना बुंलै मैसो माने एकदम बिगुर रोजा आरोना मिथिबायना बिगुर रोजाखौ आरोना सोर लाबोखो होनना अनन थेंक इउ मैसो मिथिबायना प्रान्जित एकदम गोलोमदै गलांगोन दै गांलांगोन नोङो मिथिबायना मैसो हारिनि हिन्जाव लायोब्ला। नेट स्लो है संजीत तेरा मेरा क्यों नेट स्लो होगा? सायावनो सारि फाननाय आदा सारि फाननाय रिमालि प्लास संजीव बोल रहा है गुलु गुलु नहीं रे गोसोम बन्दिदि नामा होनदारना गोसोम बन्दिदिबोथ' जायो बेनिफ्राय गुफुरबो जायोब्रा गोसोमबो जायो गुफुरबो जायो आरोना एकदम बिगुरा रोजा जागोन आरोना ओइ अमानि बायदि एकदम ओरै अमानि हारा बिगुरखौ अरनो हाया होमबा बेबायदि जागोन आरोना। अनलि सं प्लिज साइली प्लस देखो आज काम क्या था अभी पैसा देने के लिए आया है 500 रुपया अभी पैसा आ गया। हम आज का काम में देखो 500 रुपया ऐसा पैसा क्या करेगा रे जिंदगी में पैसा क्या करेगा मरने के बाद लेके भी जा नहीं सकता क्या करेगा। सायावनो फारि फाननाय सना फारि फाननाय नोमाया नागिरदों हारसा बिजामादै नोम्फाया नागिरदों बर' बिजामादै सायावनो दारि गोनां ओमफ्राय दाना दुलुरा मैसो नंगौना नङा दाना सोर सासे दुलुरखौ होखोयोबा नोंबा उन्दुनाया बारा मोजां जायाखै र' उन्दुनाय आरोना
दासो जासिगोन लागाव आम्बागाव बङाइगाव फेरगाव बारा मोनजायासैलै गोद नागिरा नांखो मरमिया होनना होद मरमिया मैसो हारिनि नङा इयो ओमफ्राय होद फाग्ला बेलेग सोंब्रा सोंहोआ जात जात सोंलै नोंबो ओमफ्राय आं न'आव थाला मिथिया बेखायनो नोंखौ अबेबा थायो होनदों नामा बाबुल कमेन्ट प्लिज अके थेंक इउ स' माच ओमफ्राय मा जाखो हेलौ नोंना मा नाम मोनलाय आं नामा असास माबोरैमोनलाय असास मा बुंदोंमोन मा नाममोन प्रान्जित रैमालि दारना प्रेमाली बीएम तो आजकल प्रोफाइल चेंज किया रे लड़की के चक्कर में प्रोफाइल चेंज किया मरमिया मा हारिनि दारना होद आं मरमिखौ मिथियालै प्रान्जित नों मा सोङोब्रा आग्ला जागोनलै नोंजोंबो ओमफ्राय सानस' मा होनना बुंखो सानस' में तेरी आंसर मिले तो मुझे सान आएगा मुझे आंसर आयो सॉन्ग गाओ मोरा मैं हिंदी गाना नहीं आता रे मुझे हिंदी गाना एकदम मालूम नहीं नोंनि रूमखौ देखाय सनजित उरलांदा आंना रूमा बायलालासो नै एकदमबारे ओमफ्राय हम लोग का एसपी आ गया एसपी पोएम हेलो दीदी मसुलकाम आंनो हरथ' सना दाना हरगोन मोरा मेक्सेल किधर गया मालूमनि लाइक डान थेंक यू एसपी थेंक यू मसुलकाम थेंक यू रिमाली सारिलायाव दं दाना सारियालायाव दं अके प्रान्जिता मा होखो ओमफ्राय माथो होखारखाबायनो माथो नंगौना नङा दाना माथो एनबि माथो होखारहांबायनो आं बुजियासैलै प्रान्जितनिखौ एसबि अनन थेंक इउ प्रानब मा आदा मा खालामदों दाना नै दङ ओमफ्राय आंजों गोदानबा प्लिज कमेन्ट खालाम आंजों गोदानबा ओमफ्राय आंखौ सापर्ट खालाम आंबो बेक सापर्ट खालामगोन टेनसन लानाङा स्किपा मर' सना दावलुरखौ दारना होद नङा तेरा रूम देखाव रिमाली को मोरानी एसपि हेलो पंकज हेलो देखो उसमिका फैबाय आरोना सायावनो सारि फाननाय सना सारि फाननाय दुलुर सना दारना प्रान्जित हेलो प्रान्जित एकदमबारे नोङो बा माने थेब्रा मानसिया एकदमबारे लोदोसो हिनजाव मोनोनोलै हलि मलि अके दाना हेलो मसुलकाम हलि मलि प्रानबनिया मा बुंखो अके आं अलरेडि सापर्ट खालामगोन आदा दाना अके आंबो एलबि दोनखांनानै आंबो बेक सापर्ट खालामगोन दे टेनसन लानाङा एकदम आंनि साननाया मा मिथिबायना आं साक्सेस जा नोंसोर साक्सेस जानांगौ आरोना आं बेक सापर्ट खालामगोन भिडिअ बानायनो हागोन आङो दुलुर आइ लाभ इउ होनना बुंबाय जोंना प्रान्जिता अनन बिएम देबोरमा मावजि लोगो जा सना आन्दारा देबोरमा मावजि लोगो जा ओरै मालिक सार पंकजनि अनन मेरी एलबी में आओ सुनेगा आएगा कौन सा गान सुना है बोल रहा मोरा सैली तू रोता है रे तेरा में रोने से अच्छा नहीं लगता है मैं ओए गांजेमा सना दाना पानजित अनन हलि मुलि अके सबिता अनन थेंक यू आं गोपालसो नों गोपालसो ना ओके अच्छा गिफ्ट नहीं क्या गिफ्ट मालूम नहीं अनन थेंक यू बाता प्रान्जित अनेक दंलै मिहिबो दं ना ओमफ्राय 2K थांसिगोन आंना सनजितना 2K प्रान्जित नों बहानि नों मा जायगानि पार्टिबो होआ गावा मोखांबो देखाया नोंनि रानिं नेपाली फंबाय दारा रानिं नेपाली आं नेपाली रोङालै लुटुपुटु क्यों अच्छा नहीं लगता है तू रोते हो आई लव यू टू आं जेमान लुटुपुटु नि कान्सि सुटुपुटु हरना ना आं रोङाना नेपाली बान्ना थेंक यू सो माच लाभ रायनायनि थाखाय थेंक इउ सबिता अनन सिमिन दैसायाव दानि जुनि सिख्लाफोरा जि दानोनो रोङा गांजेमा आं बाक्सा सिमलानि आरोना बाक्सा सिमला नों बहानि आंथ' बाक्सा सिमलानि ना आंबो
ओमफ्राय नों बाक्सा सिमलानि सोरखौ सिनायो खोन्थालाय आं बाक्सा सिमलानि एकदम सिनायजोबा आङो लोगोफोरखौ ओमफ्राय सबिता हारबाय उसमिका मिनिबाय उसमिका ओमफ्राय बताओ मोरा संजीत क्यों अच्छा नहीं मैं रोना धोना अच्छा नहीं लगता हंसी मजाक रहना चाहिए ऐसा हमें तो देखो हम लोग ऐसा सेल्फी लेगा ना मतलब अच्छा नहीं देगा और सेल्फी कैसा लेगा ऐसा सेल्फी लेगा ना तो अच्छा आएगा तो जिंदगी में ऐसा हंसी मजाक रहना चाहिए ओमफ्राय नेपाल रोङा होननाया बोरै सल' खनखोनो रोङा ओरैनो जाथसो ओमफ्राय दारिखौ दा ओंख्लाय सन्जिना दारिखौ रावदि राथ' बिक्रम ओमफ्राय मा नामखौ अनन थेंक इउ आं रावजों जि दानो बालनि दाना रावजों जि बुजासैलां आच्छा बाय बाय बोल रहा साली मोरा मत जाओ रैमाली ओइ रैमाली दाना रैमालिखौथ' आनारसखौसो होनना बुंलै माबोरै नाम दोनखोथाय बिमा बिफाया रैमाली आनारस आज इतना काम क्या काम किया उसमें का बहुत काम किया ले लो 500 रुपया रैमाली इतना काम किया आपने ओमफ्राय आस मिनिबाय आरोना सायावनो सारि फाननाय सना सारि फाननाय बेटारि बेसेबां आयु 41 दंबावो बेटारिया प्रानजित मा सना दाना रैमालिया बुहुद मावथि रैमालिखौनो लादो नों प्रानजितआथ' मानसिया एसे मोनिया जागोन बायदि मोनदों आं प्रानजित रैमालिखौ हागोन ना नोङो लादो रैमालिखौ आयौ सना होनलायबाय दाना सना होनलायबाय इनि सासेमोन दोनना नाबानिता फैदों हेलो मोस्ट वेलकाम नाबानिता ओमफ्राय बाय बाय ऑल द साइली मोरा मत जाओ मे बी तेरा एलबी में ऐसा ही करेगा बाय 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 मोरा संजीव मोरा साइली किधर जाएगा कौन टाकला हासमी को धरता है तू टाकला हासमी को क्यों धरता है तू प्रानजितआ ओइ आं हायालै दाना मानो हायाब्रा प्रानजितआ हिनजाव नांसिगौनोलै लोगोफोर हाबा जानोसैनो सोर थाङो प्रानजितजों एकदमबारे प्रानजित मोननिया गय बारि सारि दंलै मिथिबायना गय बागान मासावनो 2.5 लाख 3 लाख फैनो गय बागाना प्रानजित मोना सोर थाङो फिसाला सासेल' प्रानजितआ जिराय मोनजागोन आरोना रानि बायदि मोनजागोन सना प्रानजित नोंलाय माला खबरा नोंना खबरा मा नोंनालाय मा खबर होनदों नबनिता यानो दंखायो आं दाना आयु नबनिता दंखायो दाना हेलो नबनिता नों मानो बोरै खारखो साइली वाला तू मेरे एलबी में रहता नहीं है साइली मैं ऑन करके सोता हूँ मैं ऑन करता हूँ और सो जाता हूँ मैं तेरा एलबी में ओमफ्राय बाय बाय साइली सिस्टार दाना ओमफ्राय प्रानजितआ होनबाय एसे होनबाय आरोना नंगौ मा प्रानजित हिर'सो दाना नाङा मा प्रानजितआ हिर'सो दाना हिर' बाय बाय अनामिका अके प्रानजित आंना मोखै थार दाना मा होनखो मोजांथार ना आंना मोजांथार ना होनखो दावबायनाय मिनिबाय आरोना नबनिताया बिराद बरिया स्टेटास होयो माबा रिल्स बा भिडिअ बानायो माथो बिराद मोजां आं नबनितानि भिडिअखौ नायोथ' थोद हिर' नङा दाना जिंदगी में हर किसी के पास दिल होता है लेकिन हर कोई दिल वाला नहीं है बोथोरा सोलायबाय आयु नबनिता बिमा दाना बिमा आंना गाज्रिसो प्रानजित ओंखि दाना मानो गाज्रि जानांगौ सिख्ला मानसिना खि गाज्रि जायो नामा मोजां जानांगौ मोजां आंनानो बेसेबां बे गोसोआव बेसेबां दुखु दङ लोगोफोर बेसेबां दुखु दङ आरोना बे गोसोआव थेवबो मोजां दे मिथिबाय लोगोफोर मोजां जानांगौ मानो गाज्रि होनदों आंखौ माबायदि नुयोलै दारिखौ एसे कमेन्ट खालामलाय दारिया सिनि फैबायमोन लोगोफोर बेबो एकदम आं सिनबाय थायोना बेसोरना खानायाबो सिनि फैबायमोन लोगोफोर सिनि जाबायमोन आरोना खानायाथ' सिनि जाबायमोन मिथियाखैलाय मा होनो सिनबाय आरोना आं लोमजाबाय थादों आरोना खानाय गोलाव लांबाय सिनबाय आरोना ओमफ्राय अनामिका ओमफ्राय प्रानजितआ बिमा प्रानजित बिफा आरोना आंनि बादि मोजां सानना ला दाना आं मोजां सानना ला
सायावनो सारि फाननाया गैसारि फाननाय नोम्फाया नागिरो हारसा बिजामादै नोमाया नागिरो बर' बिजामादै सायावनो लंपेन गानग्रा गै लंपेन गानग्रा हाथाय रज'दों प्रान्जितना हाथाय रज'दों आयु Education children, hi, hello, most welcome. Education most welcome. Kon please comment everyone guys. Comment खालामदो दे मा खालामबावनो आरोना जिन्दगि मानसिफोरा जिन्दगि बे फैसा थाखायनो फाग्ला जायोना आसरित आयु बे फैसा थाखायनो मानसिया मा खालामो आसरितलै आयु सोरबाथ' मा बुंबावनो भाई सपोर्ट हाँ एजुकेशन में तो आपका वीडियो देखता हूँ ना एजुकेशन आप भी मुझे सपोर्ट करो एजुकेशन हो जाएगा धीरे हो जाएगा सपोर्ट प्लीज कमेंट लाइक कर दो एजुकेशन दं दे मा होनना बुंदों दं दे गेजेराव बिफा नाना एजुकेशन सपोर्ट दं जय हिन्द रांखायो सन्जिना नांखायो सन्जिना नांखायो माखौ नांखायो होनखोब्रा माखौ नांखायो होनखो बुजासैलां रिमझिम अखा आदा नंगौ नामा दा नबोदिता गुलुल नाबा cuma dedo नबोदिता मा खबर दे खालाम दे मा ओंख्रि जादों नबोदिता हेलौ दे गाइस एभ्रिवान गाइस कमेन्ट मा होनना बुंखो नों मानो कमेन्ट हरजाया खालामदों भिडिअ'आव नबोदिता होनना ओं माने भिडिअ'फ्राव ना खायसे कमेन्ट हरजायो खालामो नबोदिता आंबो कमेन्ट खालाम सानो ओमफ्राय कमेन्टखौनो खालामनाया ओमफ्राय बोरैबा मोनो आरोना गोसोआव नायाखैदां सानो आरोना नाथाय आं नायजोबो दे गासिबो भिडिअखौबो कमेन्ट हरजायै जायो आं प्रान्जितनि भिडिअखौथ' नायखायो प्रान्जितनालाय ससेल' मेगन मिसिमान थाङो प्रान्जितनि भिडिअआ फल'वार्स ओमफ्राय अनामिकाया अन ओरैनो प्रान्जितना कमेन्ट हरनाय खालामना लानांगौ नङाबा नों सोर हरदों सोर हराखै मिथियाना आंथ' हरो दिनै नैबे फैसाया आंनि बिखायाव बिरनानै फैदों भगबान गेलेनायखौनो लानोसै आङो होनलायनायब्रा बेटाफोर आं इलेक्सन गेलेनो नागिरदों थोस बिदि जायो नामा दाना ओमफ्राय मा खबर सन्जिना आंना खबरा मोजांलै एकदमबारे मोजांखा आरोना मानो होनबा एकदम दुखुबाबो मोजां आरोना एकदमबारे भगबान बिराद दुखु दंलै बे गोसोआव मिथिबायना बे गोसोआव बुहुद दुखु दं आरोना थेवबो मोजां आरोना हेपि होननानै सानना लायो आरोना हेपि मिनि खुसि जानांगौ बिराद दुखु आरोना आंनि लाइफआवथ' होमबाबो हेपि आरोना नै लोगोफोर देमालि दुखु आयु नोंसोर आंनि जायगायावबा आयु मा जागौमोनथाय 2016निफ्राय दिनैसिम खामानि मावबोदों आं थाइसे फैसा खामायनो हायाखै आरोना ओरैबायदि जिन्दगि आरोना गावनो हाजिरा मावनानै फरायबोदों लोगोफोर मिथिना 2017आव आङो फरायनाय गारदों 2017आव आं सेकेन्ड इयारसिम फरायदों आरोना आं लोगोफोर सेकेन्ड इयार गारबाय आं 2017आव गारदों 17 18 19 20 21 22 23 24 8 बोसोर जाबाय आं फरायनाय गारनाया थाइसे फैसा खामायनो हायाखै लोगोफोर ओरैबायदि प्रब्लेम आरो जिन्दगियाव गाबनो नामानो थेवबो हेपि आरोना हेपि प्रान्जिता होनबाय आरोना ओमफ्राय आंना खोनायावसो दं दुखुआनो खोमायावसो दं दुखुआनो स्मिका अन थेंक इउ अन सायावनो फारि फाननाया दा सारि फाननाय नोमाया नागिरो हारसा बिजामादै नोम्फाया नागिरो बर' बिजामादै नोंबो नागिरो सायावनो गामसा गानग्रा गैया ओमफ्राय नबोदिता दुखुबाव दं नामा होनदों ड्रिम्स दुखुआ बयनियावबो थायो दुखुआ बयनावबो थायो दुखुआ बयनावबो थायो आरोना ओरैबायदि नाय
सोरबा ओरैबायदि एग्रेब बेग्रेब माहाजोन नाथाय फिसाजो फिसाला सासेबो गैया ओरैबायदि दुखु आरोना सोरनाबा इदि आरोना ओंखायनो दुखुआ बयनाव थायो आरोना जायनि लाइफआव दुखु गैलाना बे मानसिया थैबाय आरोना जायनि लाइफआव दुखु गैला बे मानसिया हमना ला उपर चला गया आरोना दुखु आरो सुखु खोनायाखै नोंसोरो दुखु आरो सुखुनि मानसिया जेब्ला दुखु जायोना अब्ला गासैखौबो अनो गासैखौबो मोजां मोनो आं कमेन्ट दोनथ'बाय दै जेब्ला मानसियाना सुखुआव जायो सानसेखालिनो आरोना दुखु आरो सुखुआ ना सौग्रावलायबायनो ओमफ्राय सोंबायनो आरोना ओइ सुखे आंखौलाय माथो एसेबो रावबो खबर लायाब्रा होनबायनो आरोना दुखुआ ओमफ्राय सुखुआबो होनबायनो आरोना ओमफ्राय बिदि आरोना माने बिदि होनदों आरोना ओमफ्राय दुखु सुखु आरोना बिदि माने ओरैबायदि आरोना माने सुखुआ आरोना जाय मानसिनाव सुखु थायोना बे मानसिया गासैखौबो बावजोबोनो आरोना ओंखायनो दुखुआ बिदिनो सालथे आंखौ मानसिफोरा मानो सैया दुखुखौ मानो सैया नांबायनो आरोना दुखुआ ओमफ्राय सुखुआ बुंबायनो सालथे नों जोबोद मोजां दुखु सालथे होननानै नों गैयामोनब्ला आंसो नों गैयामोनब्ला गासा सारि दुनियानि मानसिफोरानो रावखौबो राव सिना जानाय नङामोन आरोना माने एकदम इग' जाजोबगौमोन आरोना बेखायनो मिथिबायना जाय मानसिनाव दुखु थायो आरोना बै मानसिया माने जाय मानसिया प्रब्लेमाव थायो बे मानसिया गासैखौबो अनो आरो मोजां मोनो मिथिबाय जाय मानसियानाव दुखु गैया माने थाखा फैसा क्रल एग्रे बेरे बेफोर मानसिया ना माने रावखौबो खाथिर खालामा आरोना माने बिदि आरोना बैफोर बिदि आरोना लोगोफोर बेनिखायनो दुखुआव अराय सम थायो आरोना माने बावलाङो आरोना जाय मानसियाव सुखु फैबाय बे मानसिया बावलांजोबो आरोना लोगोफोरखौ आंगो लोगोफोरखौ बिदि ओंखायनो दुखुआ थानांगौ आरोना जेब्लायबो दुखु थाब्लासो आरोना इसिंगानो दिल तो हर किसी के पास होता है लेकिन हर कोई दिल वाला नहीं है श्री कृष्ण भागवतआव मोनसे खोथा होनदों आरोना तू मतलब जे नों जायखौ मोजां मोनो ओरैबायदि मोजां मोन जाहाथे बेयो नोंखौ गारना थांब्लाबो अराय सम बे नोंनि मोजां मोननायखौ माने नोंनि गोसो सिङाव थायो नोंखौ अराय सम गोसोखांबाय थागोन आरोना बैखौसो प्रेम होनना बुङो आरोना प्रेम ओमफ्राय प्रानजित आंनि गोसो पिदेमारि मसलकाम दिनैसो फैदों आंनि गोसो पिदेमारि मसलकाम ओमफ्राय मेक्सेल फैबाय आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे जिन्दगि ओरैबायदि आयु ना बेसेबां मोजां जोबोद लाइफ इज बिउटिफुल आरोना जोबोद मोजां जोंनि लाइफआ आरोना जोबोद जों गोसो बायदि बेरायनो हायो साननो हानाय रायज्लायनो हानाय अनेक समायना बिफां लाइफांजों अनेक मिजिं सिमां रनसायनाय जों गोबां जायगायाव जों बेरायनो हायो बायदिसिना आरोना थेंक इउ वेलकाम दा जों ओरैबायदि जायगायाव माने जों एकदमबारे गोसो बायदि खामानि मावनो हायो जानो हायो लोंनो हायो आरोना जों ओरैबायदि ओंखायनो लाइफ इज बिउटिफुल आरोना बे मानसिफोरा आद्रा ससेयावनो माने आंनि लाइफआ माबा बिना आरोना गाव बहाबा मा होनखो अबरिता दुखु नामा होनदों दाना दुखुआ बयनाव थायोलै टेनसन लानाङा दुखु बयनाव थाया ना जाय मानसिया दुखु गैला बे मानसिया गैला ना ऊपर में चला गया टिकट काट के टिकट जाय मानसिनाव साननाय हनाय जोबबाय ना मानसिया गैला आरोना गुबुनाव बिदि आरोना दे कमेन्ट खालामदो लोगोफोर एनि आदार कुइसन दंबा दे सों दे कुइसनफोर दंबा मोजां कुइसन आरोना जोंनि लाइफआव साक्सेस जानायनि थाखाय माबाफोर एनि आदार कुइसन्स आंनाव गैया आरोना प्रानजित अके जोंना मेक्सेला मा होनखो गाव बहाबा गोदोना थाहैबाय थायो आरो खि होनदारना प्रानजित दुखु थाबाबो अराय सम हेपि थायो होनदारना अराय सम हेपि थानांगौ मिथिबायना आंबोथ' बुहुत हेपि थायो आरोना हेपि थानांगौ आरोना हेपि एकदम जोबोद मोजां आरोना मिनिनाय होननायखौ सोर मोनगोन ना मोनबाखै लेसनाव मिनिनाय आरोना हेपि थानांगौ मिनिब्ला मा बेनिफिट जायो जों जुदि मानसिया मिनिब्लाय थायोब्ला ना जोंनि हिमग्ल'बिनाबो एड जायोनो आरोना ओमफ्राय जोङो मानसिया थाग्रा मटा जायो जाय मानसिया बांसिन मिनिबाय थायो आरोना थैफ्रा माने एक्सारसाइस होनो मोनसे मिथिबाय मिनिनाया थैफोरा फिल्टार जायो आरोना मोजां जायो आरोना बेमार आजार जाया जाय मानसिया एकदम दुखु थाबाय थायोना बैफोर मानसिना बेमार आजार साफियो आरोना माने थैफोराबो जाम जानो नागिरो मिथिबायना जायनि जाहोनाव हार्ट एटेकबो जानानै थैनो गोनां जायो खायसे खायसेया आंनाव दुखु गैया होनदारना प्रानजितआ अनन्जना प्रिजुदालाय मानो फन खालामो एफा उनाव दा हरसिगोन आं प्रिजुद फन खालामदों
Zunu, hi Sanjit, hi Didi, hi. I am back, Mora Sanjit. Okay. Sanjit, boleh Zunu ne. Hello. Zunu, hello. Hello, good evening. Zinu Didi, good evening. Assalamualaikum. Zunu Didi, assalamualaikum. इसके बाद कमेंट करो ना बाटे साई क्यू क्यू क्यूलिस का मतलब ना बने डरना LB पे क्यों नहीं आती हो मतलब मैं टाइम नहीं मिलता रे दीदी मैं काम करने वाला पर्सन ना काम करता हूँ मैं दिन में पूरा मिस्त्री काम करता हूँ मैं मिस्त्री इसलिए टाइम ही नहीं मिलता है यो अस्सलाम वालेकुम भाई शॉर्ट डाला देखना ओके देखिएगा मैं भी वीडियो डाला है आज वीडियो प्लीज मेरा भी लॉन्ग वीडियो शॉर्ट वीडियो में भी डाला है देखो मुझे भी सपोर्ट करो दोस्तों गरीब इंसान रे दोस्तों आप लोग सपोर्ट नहीं करेगा तो कौन सपोर्ट करेगा रे सबको टाइम नहीं मिलता हाँ फिर भी हम लोग टाइम निकलना पड़ता है हाँ लेकिन देखो मैं ना वीडियो देखता हूँ रे सभी का देखता हूँ मैं टाइम मिलने से मैं देखता हूँ फिर भी मैं टाइम निकालने के लिए कोशिश करता हूँ नों दाखालै बिदांनाव माबा माबि बुङो गाज्रि मोननाय नामा नाबनेथा नावदनै सोंदों ओमफ्राय मोनाखै प्रान्जिना दुखु मोनलायलायनाय एकदमबारे दिलदार आरोना जि बुंबायना बेहायनो हांगार जाबाय होननानै सानना लानांगौ आरोना दुखु मोनलायलायना लोगोफोर दुखु मोनलायलायना आंथ' दुखु मोनालै आंखौ जा गाज्रि बुङो जेबो मोना आं मिनिगोनसो आं इदि मिनिनांगौ आरोना बोलने वाला बोलते रहेगा होननानै खोनाखा रों प्रान्जिना आरोना ओरैमालिया गाना लगाओ होनना तू मोरा कमेंट पढ़ता नहीं है मोरा संजीत क्यों हुआ है तू मोरा साली क्या कमेंट ही नहीं कर रहा है आपने और बोला कमेंट पढ़ा नहीं पढ़ रहा हूँ मैं कमेंट नहीं पढ़ रहा हूँ सायावनो सारि फाननाय सना सारि फाननाय नोमाया नागिरो हारसा बिजामादै नोम्फाया नागिरो बर' बिजामादै नोंबो नागिरो सायावनो गामसा गानग्रा गैलुङि थेबग्रा सालिनि ररा हेरे प्रान्जाब आं नोंखौ गाज्रि मोनना ओंखारदों बायदि मोनदों आरोना आयदै गुरुदेव कालिचरन ब्रह्म राधे राधा रानी का कृपा हो जाएगा हर महादेव साली तो इतना अच्छा भगवान को सेवा करता है भगवान का एक स्लो मुझे बता दो ओमफ्राय रदै आं प्रोजेक्ट मिलायनि सन्जीब ओके बाय थेंक इउ मोजां गुड जब मोजां फरायदे मोजां फराय प्रान्जित सागोर लानानै एसे मोजां संसार जालांनांगौ उन्दुनो ओंखारनायखाय ओंखारना फैदों आं प्रान्जिना अके बाय नोमदानो सायावनो सारि फाननाय आयदै आंनाबो 35 बोहैलाङो जेब्लायबो अननाया नोंनि थाखाय आई लाभ गड सन्जित मरा रस पूजा करता हूँ हाँ पूजा करना चाहिए दिलदार भी होना चाहिए मानी प्रोजेक्ट नै माबानिनो इना स्कुलनि प्रोजेक्ट ना हायदै गुरुदेव कालिचरन ब्रह्म दाख्लैनि फरायनानै दिन का फोडिया था ना मेरे को मैं किधर मा अन आयदै दोननोसै ना ब्रा लोगोफोर माबा कमेन्ट खालामबावदे स्रायनो आं एकदम दामि मोजां भिडिअसो बानायसै आङो सोर रायखांदों आरो
सायावनो सा इडुकेशन इन आरोना मैं किधर नहीं हूँ क्या संजीत सालिम क्या क्या बोलता है तू बागुरुम्बा खाम जतालोय सेरजा माराला दलनि फोथाराव बुहे रुहेना अमर अमर मामाते ओ गड नारना नबनिता नोंजों जेबो खोथाखौनो रायलायनाय जायाखै र' नबनिताजों रायलायनोसै आं दसे नबनिता मा खालामदों दे खोन्थाहरदो माबोरै खबर सबर ओमफ्राय नबनिता नों बहानिमोनलाय खोन्थाहरदो ठीक से कमेंट पढ़ो मोरा मुझे ठीक कमेंट पढ़ने नहीं आता है रे मैं शॉर्टकट इतना हाइपरनेस हूँ मैं मतलब गया ऐसा लगाओ कमेंट साइली अन मोरा हास्राय ओमफ्राय हेल' नबनिता दे खोन्थादो नबनिता नों मा खालामबाय दं मा ओंख्रि संगासिनो दं दायो ओमफ्राय बहानिमोन बेसेबां क्लासाव फरायखो बोलो साइली क्या कर रहा है खाना बनाया कि नहीं बनाया हाल साल कैसा चल रहा है साइली और आप लोग का इधर त्रिपुरा का मौसम कैसा है बोलो जोंना अनामिका बसुमतारी मा खालामबाय दङ ओमफ्राय ओंखाम संना सङाखै खोन्थाहरदो दे बबाव दङ दायो जिंदगी में हाइपर अच्छा नहीं है यार हाइपर होना चाहिए चलिए हाइपर स्ट्रॉन्ग सुंदर सुंदर लड़की क्यों जल्दी शादी होता है साली ये मुझे बताओ सुंदर सुंदर लड़की क्यों जल्दी शादी होता है अनामिका वन थैंक यू सारे गामा बादानि थांबाय नामाब्रा अनामिका सरि अनामिकासो थांबाय माबाया जोंना नबनिता थांबाय नामा हा सोरो मा जादों त्रिपुरा की मौसम संजीत की वहाँ से खराब है सनी सली हेलो सुनो सली मैं जो भी बोलता हूँ ना मैं इसको करके दिखाता हूँ ओमफ्राय दं ओरैनो मोजां दाना ओमफ्राय नबनिता नोङो बेसेबां क्लासाव फरायो दासान्दि बेसेबां क्लासाव फरायो आइ एम बेरजगार ओमफ्राय देलाय कमेन्ट खालामतालाय आं जास्ट दे फैगासिनो दङ guys ladies men gentlemen संजीत किधर हाँ मैं इधर हूँ जोंना मा होनदों संजीत देहा पिसे प्रब्लेम दे बाय संजीत देहाया एसे प्रब्लेम बाय ओके अच्छा बाट आई लाभ बेरजगार मरा संजय ओके संथ'वाखै दाना ओके ओमफ्राय नबनिता मा बेसेबां क्लासाव फरायो खोन्थाहरदो दे फाग्ला जाबाय नों मरा संजित फाग्ला जाबाय नों मरा संजित मा आंलाय माला फाग्ला जाखो साइलि आंथ' रावनि थाखाय फाग्लि जाबायना आं रावनिबो थाखाय फाग्ला जायाखै साइलि
सेंग्रासो साइलि आं सेंग्रा मिथिबाय ना गोसोबा सिख्लाफोरखौ सारा थेमा बायदि आलायना लागोन आं साइलि मिथिबाय दे कमेन्ट खालामदो गाइस नहीं साली आना दारिया जोंबोलायसो मेरा मेरा देखो कितना मतलब कलर जैसा है मेरा दाढ़ी भाई किधर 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 जाता है मोरा मैं तो घूमता है थोड़ा थोड़ा फरायला दाना आदसा फरायला आरोना बेसाङाव दासान्दि मा मावबाय दं होनबालाय ओरैनो दंदोंमोन नामा अ आदसा आदसा ओमफ्राय गोसोनि एलबाम नों आनलिमिट नोंखौबो मोजां मोनो लाइकफोराबा बेसे थांगोथाय रावबो मानसिफोरा लाइक खालामाखै ना ब्रा लाइकआनो टुल' खोन्थाबाय थागोन माथो आंनालाय बेसेबां लाइक होखानाय सोर मिथिला मिडियाव लाइकआनो नुवा मोटू मेरे को बोडो सिखाता नहीं है मोरा संजय मिनबाय ओ ओए साइलिया साइली तू किसी बोडो लड़का के साथ बात करता होगा इसलिए तू तेरे को बोडो आ रहा है शायद मेरा हिसाब से तू किसी से मतलब नाम नहीं बोलेगा किसी बोडो लड़का से बात करता होगा तो इसलिए बोडो आ गया आपको हेलो ब्रो नाराजना PMS बोडो बोडो हेलो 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 PMS हेलो हेलो मसुलकाम बोरै खबर सबर गुड इभिनिं एभ्रिवान गुड इभिनिं ओमफ्राय जोंना PMS बड' इउटुबार चेनेल गुड इभिनिं माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे जोंना खोन्थाहरदो ब्रादार ओमफ्राय नोंनि दिल हर लै नों आंनो मरा सन्जित बा साइलिया सोरबा बर' मानसिजों सोरबा सेंग्राजों रायलायो खोमायो ओंखायनोथ' बर' रोंबाय ना गोदो बर' इदि बर' रामोन इयो आंजोंथ' रायलायालै साइलि तू मेरा से बात नहीं करता साइलि तो कौन किसके साथ बात करता है शायद किसी से बात किया होगा इसलिए बोरो आ गया साइलि को पता चल गया साइलि तेरा टाकला हस्बैंड है ना टाकला हस्बैंड से मैं बोल देगा तेरे को तो टाकला हस्बैंड से ना एकदम बड़े खाना है मेरा ज्राव ज्राव बुजा बाइदों नहीं ऐसा होगा तू तेरा टाकला हस्बैंड ऐसा मारेगा तेरे को क्या बोलता है मुझे भी मालूम नहीं बोरो सेंग्राजों मोरा संजीर मुझे किसी ने नहीं सिखाया बोडो अच्छा बोडो का मीनिंग क्या त्रिपुरा में बोडो का मीनिंग कुछ होता है होगा शायद भाई कौन है प्लीज एवरीवन गाइस कमेंट खालामदो दे मैं एलबी बंद करना है कि नहीं करना है बोलो गाइस गाइस लोग मैं तो सोच रहा था एकदम बढ़िया मोरा संजीत बोलो बोलो चलिए बोलो मेरा किधर गया रे चली मुझे कैसा तुम लोग बात करना है तो सीखिया गॉड प्रॉमिस संजीत तुम लोग बात करता ही तो सीख लिया ओ हम लोग का बात सीख लिया तो अच्छा बाय बाय नोबेलिटा थैंक यू सो मच नोबेलिटा आंनि लुपेन सापर्ट खालामनायनि थाखाय थैंक यू सो मच बाय बाय थैंक यू सो मच इसके बाद कौन है एवरीवन गाइस प्लीज कमेंट गाइस कमेंट मी जोंना PMS ना मामोनथाय थांबाय नामा ब्रा ब्रदारालाय माया नागिरदों ओके हा अच्छा तुरुलाब फाग्ला जायो रुको जरा ला मैं टैलेंटेड हूँ मोरा संजय तू टैलेंटेड नहीं ले तू मतलब मोरा है तू तेरा तू मेंटल है हेलो संजय ब्रो गिफ्ट हेलो साइली मोरा अंडारा हेलो गिफ्ट मसुल काम सुन तो जरा रुको जरा साजन सा मेरा मना नोंखौनो सानै गोसोआव हाया गिफ्टसन उरला ला नांबायलै नै ला नामदारा साइलि मरा टेन्टुलु गेद्दा
ओमफ्राय दासो सन्जित ब्र आंहा मबाइल बेटारि चार्ज गैयामोन दाना चार्जआ जेबो नङा ओमफ्राय गेबसन ब्र दालाय मा खालामबाय दङ बोरै खबर सबर खोन्थाहरदो दे दिनैनि दिना माबोरै थांखो अखा हादोंना मादों होनना बुंदोंमोनथाय सोरबा दहायो ओमफ्राय माबोरै थांखो दिनैनि खबरफोरा बेनिफ्राय मा ओंख्रि जानायमोन दहायो दायो मा ओंख्रि संनो नागिरखो खोन्थाहरदो दे साइलि उरलि उरलि हा साइलिका उरलि हे सन्जित उरला ला फैफिनबाय आं दाना अके रैमालि आंखौ गारना थांनो हाखाया नोङो बहा गारना थांनो हानो आंखौ ओइ सन्जित मुझे साजन की घर जाना है साजन कौन साजन है रे कौन साजन की घर जाना है तेरे को बताओ साजन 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 मेरे मोरा संजीत रिमाली को आई लव यू बोलो अरे क्यों मेरे बोलेगा हस्बैंड है रिमाली का मारेगा नहीं तो मेरे को मैं किसी का नहीं ऐसा नहीं आई एम मतलब गुड बॉय सैली गुड बॉय किसी को ऐसा नहीं बोलता है मैं नहीं तो मुझे ऐसा मारेगा ना तो ये इतना बड़ा हो जाएगा तो क्या करेगा मैं कौन मालिश करेगा मुझे इधर मारेगा तो नै दिनैनि थाजा खबर बिदिनोसै दालि गोजासो आं दासो दाउदै लांफैदोंमोन आं दानाव अके आदसा गोजौनि दारिखौ दांलायना दारेका बिक्रम रावदे राठौर अखा हाबाय माथो मबाइल चार्ज होनांसिगोन माथो आंहालाय दा फन रायलायनानै नालाय आंहा फन रायलायनांगौ हे सॉरी रोडे 1 मिनट रुको जरा सुन तो जरा साजन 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 मेरी साजन मेरा mana मा नागिरदों नानि मा नागिरदों नानि ना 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 जोंनाव अनामिका अन ओमफ्राय जोंना मा होनखो गेबसन कोई मुझे आई लव यू नहीं बोलता गेबसन बोल दो साइली प्लस संजीत गुलुगुलू नहीं मैं गुलुगुलू नहीं करता किसी को भाई संजीत ब्र माहाजोनथार माथो आखायाव फैसा लालायदों बियो हाजिरा मावनाय बिदिनो बेसेबां बे फार्स्टआव बेसेबां गोलोमदै गारदों आंसो मिथिगौ बेसेबां गोलोमदै थिफुनि थिंदोदों दानद्रांलाय ओके साइली आई लव यू मेरा जान मेरी क्यूट बेबी अच्छा अभी हो गया ना भाई नहीं रिमाली संजीत गुड फ्रेंड है मेरे से गुड मैं किसी को गुलू नहीं करता रे मैं एकदम बड़े थ्रू शादी करेगा थ्रू शादी होगा थ्रू ऐसा शादी नहीं होगा भाई वाओ नाइस सुपर ब्रादर संजीत उल्ला अंदारना नंगौ पासो माने आं मिस्ट्रि मावनाय आरोना थिं दोनायमोन आरोना हाजिरा माने थिखा आरोना जोंना मिस्ट्रिया थिखा मावो आरोना थिखा लानानै खामानि मावो ओमफ्राय जोङो माने मिस्ट्रिया जोंनो हाजिरा बुजायो आरोना गाव थिखा लायो ओमफ्राय जों मिस्ट्रि आन्दाराव जों हाजिरा मावो आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनो फैसा हरलाय मरा संजीत आंनो फैसा हरलाय मरा संजीत हाब साइलियालाय बोरै बर' रोंखोब्रा ओइ आसरित सोंबाय आङो साइलि केसे बर' आगे रे गेबसन बर' नायब्रा आंनो फैसा हरलाय बुंदो साइलिया बोरै बर' रोंखो साइलि नारना आंखौ खस्थ' मावनासो मोनो आंबो खस्थ' मावनासो मोनोलै सन्जित ब्रलै उपाय गैया जों गैजारोङिनि फिसाना फरायनो मोनासै जोंबो बिराद गोसोमोनब्रा फरायनाया एकदमबारे कलेजाव थांनो माबा आं जेने थेने कलेज फरायदों आरोना होमबाबो आंनि गावनि फिसाजोंनो पता नहीं यार आया है संजीत ओए देखो साइली को कैसे बोरा गया रे जोंना युसुमिका फैफिनलायबाय खोमा युसुमिका हेलौ मस्ट वेलकाम दारागावआव लोंखावैनो दारागाव सगाव बोरै मोनलाय
गोजा बियार गारदा हयनो दारागाव गोजा बियार गारदा हयनो सरलपारायाव गोजा बियार गारदा हयनो सरलपारायाव दाना ओमफ्राय उसका आं फाग्ला जागोनलै सन्जिब ब्र साइलिनि बर' रायलायनायखौ नुनानै ओंखायनो बुंबाय दा बोरै बर' रोङै फाग्लि साइलिया सोर फोरोङा सोरबा बर' मानसिजों रायलायोलै साइलिया मिथिबाय ना सोरबा माने बर' सेंग्राफोरजों रायलायो साइलिया इन्सटाग्रामफोराव आरो ओंखायनो बर' रोंदों जानांगौ फैसा इखौ दिनैसिम आंथ' फैसाखौनो होनफेराखै नै साइलिया आंनो फैसा हरलायलांबाय आसरित इसको साले कौन सिखाया आपको पैसा बोल गया आसरित लै उसमें का मरा फाग्लि गोथै दानजारा गोथैमार बियार माने सरलपारा बियार लोंनानै गोथै जाना दं बियो सुइस्थ अफ जाना दङ कमायाव हा गेबसन आता हे मुझे बड'नारा साइलिया माब्रैबा बिराद डेन्जारलै मानसिया एकदम टेलेन्ट बायदि मोनदों आं साइलि तोरा दिमाग तो पुरा फास्ट टेलेन्ट होगा ओइ गेबसन जानला मानला साइलिखौ बुंना बिराद डेन्जार बर' रोंजोबो रायखुमानो हाया बिगुरखौ बिराद सालयो बोरै बोरै रोंखोथाय फाग्लिया थोद साइलि आपको किसने सिखाया है किसने सिखाया हाँ बोलो उसमें क्या नहीं दुखु गाबे उसमें क्या गाबना आओ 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 गाबना दु बाबू दु गाबना दु बाबू दु नैसा सिनारा गाबना दे गाबना आसरित ने बोरी बर' रोंखोलाय कल मेरी एलबी में बोडो बोला था ना तू लोग में हिंदी में जब किया था गेबसन डेन्जार रे साइलिया टेलेन्ट एन्टारटेन ए दे मोजाङै मावदारा मोजां होगोन मोजां मावनांगौ उसमिका मात दो बिहरदार आं गाबना दु बाबु दु नासो बुरखायनांसिगोन खोमालै उसमिकाखौ गाबबायसो ओमफ्राय किसी ने नहीं सिखाया गेबसन गड प्रमेस यारनो किसी ने नहीं सिखाया बोल रहा रे कैसे सीख गया उसमिका गाबना साली मोरा तेंतुलो गेड्डा साली का हसन टाकला है रे टाकला मतलब इसमें मतलब बाल नहीं है टाकला है तो साली ज्यादा बोडो लड़का से बात मत करो नहीं तो तेरा हस्बैंड टाकला है ना वो टाकला सांसला बोलते हैं बोरो में सांसला टाकला है ना तू मार खाएगा तेरा हस्बैंड टाकला से और किसे मारेगा मालूम खाना है मेरा जराऊ ऐसा मार खाएगा तू इसलिए ज्यादा मतलब लड़का लोग के चक्कर में मत रहो तेरा टाकला हस्बैंड इतना मतलब स्ट्रॉन्ग है साली और भी तो दूसरा लड़का के साथ चक्कर में घूमते रहते हैं साली पागली बाय सनजित थांनोसै दै आं अखा हाफ्लांदों गियो आं अखा मोफ्लामदों गियो आं अके आदसा जोंनाबो अखा हाहां जानायखौ मबाइल चार्ज होखाबाय आङो अके आदसा ओमफ्राय साइली का हस्बैंड टाकला है और मेरा हस्बैंड संजीत है मोहरा मैं कब तेरे को शादी किया मेरा कुछ नहीं आई एम सिंगल साली एकदम फुल चकाचक सिंगल हूँ मैं दोस्तों एवरीवन गाइस कौन लड़की है सुनो एवरीवन चकाचक सिंगल हूँ मैं चकाचक का मतलब तो समझ में आ गया आप लोग को चकाचक और एवरीवन गाइस कौन है प्लीज कमेंट गाइस हेलो ये आं फाग्लि नो मरा गिबसन दारना फाग्लि नों साले नों बर' फाग्लि आरोना माने सेंग्रानि थाखाय फाग्लि आरोना ओ ऐसा है क्या नाम दाना हाँ ऐसा ही होगा मोरा साली तो मतलब साली तू क्यों रोता है रे तेरा एलबी में इसलिए मैं एलबी में रोना धोना अच्छा नहीं लगता है रोना नहीं चाहिए साली ओमफ्राय बुंदो दे हेलो गाइस एवरीवन ओमफ्राय सक नहीं है तू मोरा है नहीं सकचक साली जो मतलब विक्रम जो संजीत ने जो बात बोलता हूँ ना एकदम बड़े सक बोलता हूँ दोस्तों सक ओमफ्राय जोंना उसमें आरोना गाइस एवरीवन साइली आंनो नोंखौ नांगौमोन हाबा खालामनो साइलि नारना साइलि नोंखौ नांगौ नै गेबसननो एसे लादो गेबसनखौनो साइलि
नों मानो आटां पाटां गिदिंबाय थायो बे गेबसनजों आराम हाबा जानानै ग्रें ग्रें रायजो जादो आरोना ग्रें ग्रेंनो रायजो जादो आज भी रोगा मे सन्जीबला मत रो यार साली अनामिका अनन थैंक यू सो मच अनामिका अन थाबाय थानायनि थाखाय साली रोना धोना नहीं चाहिए देखो गेप्सो ने इतना आपको प्यार करता है और आप क्यों रोता है रोना नहीं चाहिए रोना नहीं चाहिए साली बोलो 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 एवरीवन गाइस एवरीवन एवरीवन हेलो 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 आदै मादैमोन ओमफ्राय हाँ मुझे भी तू चाहिए गेप्सन मोराहा ओ गेप्सन गेप्सन तू साइली को प्यार करेगा तो देखो उसमें का रो रहा है आपके चक्कर में अरे दो नहीं कुछ भी नहीं होगा दो दो भी कर सकता है हम लोग का भी आज बोडो में मतलब दो दो शादी कर सकता है ना शादी करो दो दो शादी करना चाहिए हम लोग का मतलब पॉपुलेशन थोड़ा कम है ना एकदम बड़े दो दो शादी करो एक में मतलब तीन तीन बच्चा निकलो चकाचक मतलब जल्दी पॉपुलेशन ज़्यादा हो जाएगा हेलो हेलो आदै मादैमोन मा जाजोबखो मा थांजोबखो थैंक यू सो मच लाभ होनायनि थाखाय थैंक यू साइली आई लव यू बोल रहा है साइली आई लव यू बोल रहा है गेप्सन ने आई लव यू टू बोल दो चकाचक बोल दो चकाचक साइली मोरा किधर गया तू चकाचक आयु इदिबाथाय एलबिया माबाया ने बारायलालै चकाचक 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 मेरा दो दो पति है संजीत ठाकला और गिब्सन बोल रहा नहीं मैं तुम्हारा तुम्हारे दोस्त मतलब गुड दोस्त है मैं तेरा गुड दोस्त साइली यू वाना मेरी विथ मी बोल रहा है मेरिड विथ मी बोआ साइली वाना मेरिड विथ साली तो बोलो गेप्सन के साथ शादी करो आई लव यू टू बोल रहा है गेप्सन लाभ देखो गेप्सन का दो गर्लफ्रेंड हो गया रे यूट्यूब अच्छा मैं आजकल मतलब पता चल गया यूट्यूब खोलने के साथ साथ मतलब नया नया हस्बैंड मिलता है और नया नया गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मिलता है रे इसलिए आप लोग यूट्यूब चैनल खोला है अच्छा ऐसा बात है गेप्सन साइली ओ ऐसा नहीं हो सकता है साइली ओनली 1% यू कैन लॉस बोल रहा है अच्छा ओके यू आर नाइस फ्रेंड संजीत आज से ओके हाँ एकदम चकाचक नाइस फ्रेंड में और दोलिन भी है ना मैं आग बंद करके चकाचक लिख देगा साइली इज बेस्ट फ्रेंड और बताओ आई लव यू साइली बोल रहा है रे अनामिका नो थैंक यू और एवरीवन गाइस कमेंट करो हेलो अनलाइन थायाबा बोरै जानो रावखौ मानसि नायनो नाब्रा दायो सोर खमायदों बिखौल' नांगौ आंनो उनाव नायदानाय गाफुथि गैला बेनिफ्राय आई लव यू टू यू सुमिका मरा फाग्लि गोथै उसमिका दारा यु गोथैसो ना नालाय उसमिकाया सरलपारानि जाहैबाय नालाय माने गोजा बियार गारदावलायनाय लोंनानै मानसिया गोथै जाबाय बायदि मोनदों आङो गोजा बियार गारदावहैनो सरलपारायाव गेप्सन थ'थ' सरलपारायाव गोजा बियार गारदावहैनो सरलपारायाव लोगोफोर मे आरमेन मालिक की सिस्टर हो गेप्सन इसलिए दो पति ओके बुआ आरमेन मालिक आरमेन बुआ बड़े आरमेन मालिक की पति हो ओके ऐसा बात है क्या एवरीवन गाइस थैंक यू सो मच मैं सभी को मेरा दिल से धड़कन से आप सभी को मैं थैंक यू सो मच बोल रहा हूँ में आप लोग इतना सपोर्ट किया है मुझे और ये सपोर्ट मैं कभी भी भूलेगा नहीं आप सभी को मैं बैक सपोर्ट करेगा और इसके बाद सभी को थैंक यू सो मच अच्छा नहीं हो सकता है ऐसा नहीं हो सकता है ऐसा मुझे नहीं चाहिए साइली बोल रहा है संजीत तो अच्छा बन गया रे गेप्सन बोल रहा है मैं अच्छा चकाचक और हम जी साइली है जी साइली बोल रहा है दोस्तों एवरीवन गाइस मैं अभी एलबी बंद करना चाहता हूँ और आप लोग क्या बोल रहे बोलो प्लीज़ मैं अभी एलबी बंद करना वाला हूँ मतलब आप लोग इतना मुझे सपोर्ट किया है मैं दिल से आप लोग को थैंक यू बोलता हूँ
और इसके बाद एवरीवन गाइस कौन कौन है ओनली वन टाइम भी कमेंट मतलब कमेंट करो। मैं आप लोग कमेंट करने के साथ साथ मुझे पता चल जाएगा मेरा एल्बम में आप लोग मुझे सपोर्ट कर रहा है, इसीलिए एवरीवन गाइस कौन कौन है प्लीज। बाय बाय मोरा संजीत आई हेड यू बोला शैली मतलब ऐसा बने बोलो गिब्सन बोल रहा है। आप लोग बोलेगा ना और रखेगा, आप लोग बोलेगा तो और मतलब रखेगा, आप लोग हेल्प करेगा तो मैं और मतलब एलबी ऑफ नहीं करेगा ऑन। थैंक यू एवरीवन गाइस प्लीज मतलब रोना धोना नहीं चाहिए शैली, ओनली वन स्माइल ओनली फॉर इंटरटेनमेंट करना चाहिए। उसमिका रो रहा है, उसमिका कामने नागा मतलब हम लोग रोएगा ना तो रोएगा तो हम लोग का जो मेंटल है ना, मेंटल का मतलब जो दिमाग में मतलब कुछ प्रॉब्लम आता है हम लोग के पास मतलब कुछ भी मतलब, इसलिए रोना नहीं चाहिए। हंसी मजाक करे ना तो मेंटल अपग्रेड होता है। सन्जीब ब्रो आंहा एसे खामानि दंलै दा ओके गेप्सन थैंक यू सो मच सपोर्ट खालामनो थाखाय थैंक यू। आंबो एलबि दोनखासिगोन गेप्सन थैंक यू सो मच थैंक यू। आई हेड यू रुको मोरा सन्जीब ओके रुकेगा और अनामिका ऑन थैंक यू सो मच शैली क्या सब्जी बनाया आज बोलो शैली टकला हस्बैंड को क्या सब्जी बना के खिलाएगा। इसके बाद अनामिका ऑन थैंक यू गेप्सन ने बाबा की जय हो, गेप्सन ने बाबा की जय हो जरा। उसमिका मोरा और शैली क्या हुआ है क्यों रो रहा है। हाँ रोना नहीं चाहिए, मुझे भी दिल बुरा लगता है, रोना नहीं चाहिए। आप लोग रहेगा ना मुझे भी रोने आएगा, इसलिए रोना नहीं चाहिए। चकाचक माकला गेद्दा ओमफ्राय जोंना जि बसुमतारी होनदों दहायनिफ्रायनो दोनाखै नामा नोंलाय दा दोनाखै नै दोननोनो होआखैना जोंना माबामोना साइलि मोना दोनथ'वाखै आरो ना आङो दोननोसै दसे थानानै। मुझे क्यों मजाक करते हो मजाक नहीं बोला मैं दिल से। संजीत तू बदल गया है मोरा संजीत। हाँ बदलना पड़ता है शैली देखो जो एक अब पेड़ मतलब लगा दो मतलब इसलिए बड़ा हो जाएगा, बड़ा होके पेड़ा फूल फूल होगा मरेगा मतलब ऐसे मतलब होता है ना। इसलिए देखो अभी मौसम भी चेंज हो गया अभी का ऐसा मतलब मौसम भी जैसा चेंज होता है ना, हम हमेशा होने के लिए सेंस करना बहुत जरूरी है, सक्सेस होने के लिए सेंस होना चाहिए। उसमिका दिल पर मत लो प्लीज। हाँ दिल में मत लो मतलब हंसी मजाक मतलब इस कान में सुना है ना तो इस कान में निकाल दो, और इस कान में सुना है ना इस कान में निकाल दो, और जो मुंह में बोला है ना इसको दिल में मत लो, इस कान में और इस कान में निकाल दो, दोनों कान में निकाल दो, दिल में मत लो। वो मतलब ओनली फॉर इंटरटेनमेंट, हम लोग इंटरटेनमेंट करता हो मतलब ऐसा ही मतलब इंटरटेनमेंट बोल के सोच लो। एवरीवन गाइस शैली संजीत शैली बोलो। हाँ शैली मोरा टेंथलु शैली टेंथलु मोरा जोंना मा फैखो BFX शॉट गुड मॉर्निंग बोल रहा है। ओके गुड इवनिंग मेरा से नया है तो प्लीज मुझे सपोर्ट करो, मेरा चैनल में सब करो और लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाओ। मैं LB बंद करने के बाद आप लोग को बैक कर देगा। सर को बुंखो बाजे अनामिका मा बुंखो अनामिकालाय हाय आगै जि बसुमतारी होनना बुंदों सोरखौ बुंखो होनदों मिथिया ओइखौ बुंखो संजीत ज्ञानी बन गया। हाँ मैं ज्ञानी, मैं यूट्यूब ज्ञानी का मेरा ज्ञानी चैनल है ना शैली, तेरा ज्ञानी चैनल में ज्ञानी का बीफा है ना, मेरा चैनल है ज्ञानी का बीफा। क्या दिलोंगी बोल है क्या दिलोंगी मतलब क्या दिलोंगी मतलब मैं समझ में नहीं आया अच्छा से। अनामिका ऑन आई लव यू बोलो बोल रहा है। I hate you शैली गिब्सन नानी का पहले ऑन ऑल हो गया रे भाई तू मैं तू बुढ़ा हो गया रे क्या बोलेगा इतना रोज मतलब काम करता है ना बुढ़ा तो होगा ना, बुढ़ा नहीं होगा तो बुढ़ा हो गया, इसके बाद बुढ़ा हो गया। देखो मेरा दारू पीने का टाइम हो गया रे गाइस, एवरीवन दारू पीना पड़ेगा। मोरा संजीत बाय बाय। हाँ बाय बाय थैंक यू सो मच एवरीवन गाइस, थैंक यू मोरा संजीत बाय बाय ओके एवरीवन गाइस सभी को थैंक यू सो मच। मैं
दिल से आप लोग को थैंक यू सो मच बोलता हूँ, मुझे इतना आप लोग सपोर्ट किया और मैं आशा करता हूँ आप लोग ऐसा सपोर्ट करके जाएगा। देखो मेरा चैनल भी इतना बड़ा नहीं है, आप लोग सपोर्ट नहीं करेगा तो कौन सपोर्ट करेगा, इसलिए एवरीवन गाइस प्लीज सपोर्ट। चलता हूँ, ओके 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 ओके, थैंक यू सो मच भाई, मुझे इतना और लाइक करके जाओ भाई भाई, मुझे सपोर्ट लाइक और थैंक यू सो मच, लाइक कर दिया, थैंक यू दिल से थैंक यू सो मच। और मैं बोलता हूँ राधा रानी का कृपा हो जाएगा, गॉड ब्लेस यू। मुझे जो पर्सन सपोर्ट किया, मैं आशा करता हूँ, मैं ये प्रार्थना करता हूँ कि आप लोग सभी मतलब जो भी काम कर रहा हो, जो भी मतलब काम करने जा रहा हो सक्सेस हो जाएगा, ये मैं प्रार्थना करता हूँ आप सभी के लिए, थैंक यू सो मच। और कौन कौन है ओनली वन, कौन कौन है कमेंट करो और मेल भी बंद करेगा और एक दूसरे के साथ बाय बाय ले लो और फिर मिलेगा दोस्तों। और ऐसा ही हंसी मजाक करते रह के जाएगा जिंदगी तक, मरने तक आप लोग के साथ रहेगा और आप लोग के साथ आप लोग का सपोर्ट चाहिए और आप लोग के साथ बात करके ऐसा दिन गुजरते जाएगा। और संजीत को पागल खाने लेके जाओ यार। हाँ, मैं पागल खाने में नहीं, मुझे कोई लेके जाना नहीं चाहिए, मैं अकेला पागल खाना में जाएगा सही, मेरा 2 पैर है, हाँ, और आँख भी है ना, मैं अकेला और आँख भी है, रास्ता को मैं अच्छा से रास्ता देखता हूँ, पागल खाना किधर किधर रास्ता है मुझे मालूम है, मैं अकेला पैदल पागल डरा। मोरा समझी तू बदल गया, रुको रुको भी नहीं कहा मुझे बोला। थैंक यू सो मच साइले, थैंक यू थैंक यू साइले थैंक यू दिल से, थैंक यू सो मच सभी को, एवरीवन गाइस। ओके ओके, अभी कोई भी नहीं, 3% है रे साइले, अभी जाना पड़ेगा। हाँ, जाते जाते और जाते जाते मतलब एक स्लोगन बन जाए साइले, जाते जाते एवरीवन का स्लोगन बन जाए। संजीता ने बोला, हाँ हाँ हाँ, संजीता ने बोला संजीता मोरा इधर किधर है घूमता रे, मुझे सपोर्ट भी नहीं करता है संजीता, चुम्मा चुम्मा दे दो, तुझे मुझे इधर चुम्मा करो जो जो मुझे पसंद करता हो आएगा भी। 1 2 संजीत बोडो हो गया, बुढ़ा हो गया, बुढ़ा, अरे मैं बुढ़ा तो हो गया ना, तो आप लोग भी बुढ़ी हो गया, क्या हुआ है तुझे मोरा संजय। मुझे ना एक भूत ने पकड़ा है, मुझे एक भूत ने मतलब पकड़ा दिया ना, इसलिए मेरा दिमाग घूम गया। तुम करता है क्या मुझे सपोर्ट। संजीता तेरा एलबी का टाइम ही मतलब मुझे दिन में काम करता है ना, दिन में मेरा टाइम ही नहीं होता है, रात में करो, रात में सपोर्ट करेगा। अभी ना रात का 8 बजे से एलबी दो, तू रात का 8 बजे से तू एलबी देगा ना, मैं आपको पूरा सपोर्ट करेगा। मेरा काम होता है इसलिए मैं किसी को सपोर्ट नहीं कर सकता हूँ। का दोस्त दिन में 2 बजे में एलबी देता है, मैं ओनामिका को सपोर्ट ही नहीं कर सकता है। और कौन कौन है, और मैक्सेल भी दिन में एलबी करता है और मुझे सपोर्ट नहीं कर सकता है दिन में, मैं दिन में काम करता है ना, इसलिए मैं दिन में काम सपोर्ट ही करने नहीं मिल रहा है। और कभी कभी काम सा बंद हो, काम सा मतलब बंद होगा ना, तो मैं सपोर्ट करता हूँ मैं। वो तो हाँ, ओके ओके मोरा सोचे, हाँ हाँ 8 बजे नहीं 7 बजे दो, संजीता बोल रहा है। 7 बजे मत दो, 7 बजे में 8 बजे में दे दो, 7 बजे में मेरा टाइम नहीं होता है, 7 बजे में मेरा एलबी चलता है ना, तो मैं कैसे करेगा। बाय बाय दोनों और मानसी बारे ले बैठे सो जाएगा रे, नींद आ गया रे मुझे सोने के लिए। हम लोग का भी काम है, सपोर्ट नहीं कर सकता। तेरा क्या संगीता संजीता तेरा क्या काम है, तेरा तो खाना भी नहीं बनाना पड़ता है, तेरा माँ खाना बना के खिलाता है और तू आराम से घूम घूम के खाना खाता है, तेरा क्या काम है साले। हम लोग का तो आज एक दिन काम नहीं करेगा तो खाना भी नहीं है हम लोग का, इतना गरीब है। देखो मेरा घर देखो, इतना गरीबी है, मैं इतना गरीबी, इतना गरीबी, हाथ में 1 रुपया भी पैसा नहीं है, देखो हाथ में 1 रुपया भी पैसा नहीं है मेरे पास, कितना गरीबी हूँ मैं संगीता। सो खर' सादोंहाय सना दे दोनसे वीडियो देखना का काम है सिस्टर नोंनि दाना ना गरीब साइली बबिता में बी बड' आयु नाम दाना बी बड' नों मानो एलबी होयो ओमफ्राय मानो कमेन्टखौ ब्लक खालामदों दाख्लै आं होआखै।
मा खालामबावनो नै दारियानो जोंलायलायबाय नै आंना सोरना दारि जोंफेरनाय खोन्था बहुत साइली तो बहुत मालिक है करोड़पति है संजीता भी करोड़पति है बि बर' तो बहुत मालिक है हेलौ गाइस नै आं आबिमोननि न'आव थांगासिनो आबिमोननि न'आव ना आइमोननि न'आव होनना बुंदोंमोनलै जोंना संगित बि बर'आ माबोरै जाखो होनना माबोरै जाखो गाज्रिसो जायाखै जेबो ओमफ्राय जोंना मा बुंखो आंग्राथा फाय जाखो सिस्टार ना मा होनखो मरा सनजित पैसा हरलै नों आंनो आं गोरिब ओइ नालाय नै साइलिया बोरै बर' ट्रेन्सलेसन खालामखायो नालाय बि बर' माबायदि साइलिया बर'खौ आं गोरिबसो होनना सालि साला खिउ सेरथे किरपिन बर' बा थंखा नों सिस्टार सादी होनदारना बेलेग फार्स्ट दिमाग माथो सालि नोंना दिमागा साली तू तेरा दिमाग तो बहुत फास्ट था तू ना अच्छा से पढ़ाई करता था ना तू आराम से मतलब तू इंजीनियर बन सकता था साइंटिस्ट बन सकता था तू और नाव ना चूं हेलीकॉप्टर भी बना सकता था तू तू साला अच्छा से पढ़ाई करना चाहिए था तो हम लोग का इंडिया का नाम रोशन करने वाला त्रिपुरा का नाम रोशन करने वाला पार्टी होने वाला था तू अच्छा से पढ़ाई किया तू चूं ऐसा हेलीकॉप्टर बना सकता था तू तेरा दिमाग फास्ट है ना ओ बाजारघाट जोंना बि बसुमतारिया खारबाय नामाब्रा फाग्लियालाय लांफै आंखो लांफै नों सना गोसो जायोब्ला हां बिरां अके दोनसै एलबि गिबसना थांबाय थेंक इउ सो माच एभरिवन गाइस थेंक इउ सो माच एलबि बनकारिगा थेंक इउ सो माच दे साइली वन एक बाय बाय लिलो साइली संगीता कुनकोने हाम संजीत मे हस्बैंड वासा से रो रहा हूँ ओके एवरीवन गाइस प्लीज ओनली वन कमेंट करो मेरा मोबाइल चार्ज नहीं ओनली 10% है मोबाइल चार्ज 10% तो कमेंट वन बाय बाय ले लो थैंक यू सो मच आप सभी से बात करके अच्छा लगा दिल से अच्छा लगा दिल से देखो हड्डी सड्डी निकल गया अरे साले देखो हड्डी सड्डी निकल गया काम करके बाय फ्री ऑल फ्रेंड बाय बाय थैंक यू सो मच गुड बाय ओके बाय थैंक यू उस्मिका बाय बाय उस्मिका हेलो गाइस एवरीवन बस थैंक यू सो मच राधे राधे रंगा कृपा थैंक यू बाय बाय अ थांखो बन्द खालामग्रायालाय अरे